बयखौबो फिन खनसे बे गोदान भिडिअनि गेजेरजों बरायफिनबाय। दिनै जों क्लास 10 नि मैथ्स चैप्टार 4 निफ्राय सोंनाय बिदां 4.4 एबा एक्सारसाइज 4.4 बे एक्सारसाइज 4.4 नि गासै जेसेबां क्वेश्चन्स दङ बे सिंगल भिडिअनि गेजेरजोंनो आं नोंसोरनो सल्व खालामनानै होगोन। बेनिखायनो नोंसोरो जुदि बे एक्सारसाइज 4.4 खौ जुदि गोरा मोनदोंब्ला बुजियाखैब्ला बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों आरामसे बुजिना लानो हागोन, आं फुरा गेरेन्टि होयो। आरो लोगोसे बुंखानो सानबाय सोंनाय बिदां 4.4 बेखौ आङो इंलिश मिडियामाव फरायनाय आरो बर' मिडियामाव फरायनाय मोन्नैबो मिडियामाव फरायनाय फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जादों बे भिडिअखौ। स' इंलिश मिडियामफोरनाबो नै एक्सारसाइज 4.4 खौ नायनानै ला, नोंसिना कुइसन्सआ बिदि जागोन आरो बर' मिडियामना नै बिदि जागोन। स' एक्सारसाइज 4.4 खौ जागायनायनि सिगां नोंसोरनो मोननैसो फिसा फर्मुला खिन्थाग्रोनि। बे मोननैसो फिसा फर्मुलाखौ नोंसोरो रोंब्लानो आरामसे नैबे 4.4 नि कुइसन नाम्बार 1 खौ बुजि मोनगोन। स' नाय। स' बेखौ होनना बुङो रोदाफोरनि आखुथाय। आं लिरगासिनो दं नै रोदाफोरनि आखुथाय। रोदाफोरनि आखुथाय। नेचार अफ रुट्स। रोदाफोरनि आखुथाय। हमनानै लाबाय जायखिया मोनसे जौगानाय समान्थाया ax² प्लास bx प्लास c इक्वल टु 0। जों जायखिया जौगानाय समान्थायखौ नैबे समान्थायजों फोरमायनाय जायो, गोसोआव लाखि। ax² प्लास bx प्लास c इक्वल टु 0 जों होननानै मिथिखागौ। माने जायखिया जौगानाय समान्थायानो जोंहा बे महराव थायो। अब्ला बे जौगानाय समान्थाया मोनबेसे रोदा थायो? मोननै रोदा थायो। माने मोननै रुट्स थायो। माने मोननै x नि भेलु थायो, मोननै x नि मान थायो। बेखौनो मा होनना बुङो? रोदा। आरो बे रोदाहा माखासे आखुथाय दङ, माने नेचार दङ। बे नेचारफ्रा माबायदि नाय? बे नेचारफ्रा जाबाय नंगुबै रोदा, नंगुबै रोदा, रियेल रुट्स होनना बुङो बेखौ, रियेल रुट्स इंराजियाव। होमबा रोदानि आखुथाया मोनथाम रोखोमनि। फार्स्ट आखुथायानो जाबाय नंगुबै रोदा, माने रियेल रुट्स। अके, बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय नंगुबै, नंगुबै आरो लोगोसे माबो? समानबो। इकुवेल एन्ड रियेल होनना बुङो इंराजियाव, इकुवेल एन्ड रियेल रुट्स होननानै बुङो। आरो मोनसेया जाहैबाय नंगुबै नङा, नंगुबै नङा, रियेल रुट्स होनना बुङो। बे मोनथाम जिनिसखौ नोंसोरो एकदम गोसोआव लाखिनांगोन, माने बुजिनांगोन। स' बे मोनथामानो जाहैबाय रोदाफोरनि आखुथाय। माने नैबे जाय समान्थाया ax² प्लास bx प्लास c इक्वल टु 0 महराव थायो, बै समान्थायनि मोननै x नि भेलु थायो। बे मोननै x नि आखुथाया मा मा जायोनो? नंगुबै जायो, नंगुबै आरो समान जायो। आरो मोनसेया जाबाय नंगुबै नङा। स' माला नंगुबै जायो, माला नंगुबै आरो समान जायो, माला नंगुबै नङा? नै दाना आं खिन्थानि। जेब्ला b² माइनास 4ac नि माना बा बिनि भेलुआ, b² माइनास 4ac नि भेलुआ 0 नि देरसिन जायो। अके, b² माइनास 4ac नि माना 0 नि देरसिन माने मा? बियो b² माइनास 4c आ मा जायो? पजिटिभ जायो, पजिटिभ। पजिटिभ माने मा? दाजाबथाय जायो। अब्ला रोदाया मा जागोन? नैबे समान्थायनि रोदानि आखुथाया मा जागोन? बे समान्थायनि रोदाया नंगुबै रोदा जागोन। खनसे बुंफिननि, जेबो गिनांगौ गैया। जेब्ला नैबे समान्थायनि नैबे x जों थाफानाय b बेखौ स्कुवेर खालामनानै आरो 4 जों माखौ माल्टिप्लाइ खालामनांगौ? बै नैबे x² जों थाफानाय a बेनिफ्राय हारसिं थानाय c बेखौ माल्टिप्लाइ खालामनानै मोननायखौ जेब्ला b² निफ्राय माइनास खालामनानै मोननाय जिनिसा 0 नि देरसिन जायो एबा दाजाबथाय जायो, अब्ला जोंहा मा जायो? नैबे समान्थायनि रोदाया मा जायो? नंगुबै जायो। बुजिबाय? बुजियाखैबाबो नोंसोरो जेब्ला एक्सारसाइज 4.4 खौ सल्भ खालामो होनब्ला आरामसे बुजिलांगोन, नायलांबायल' था नोंसोरो। नंगुबै आरो समाना माला जायो? इकुवेल एन्ड रियेल रुट्सआ माला जायो? जेब्ला b² माइनास 4ac नि माना इकुवेल टु मा जायो? 0 जायो। होमबा मोनसे समान्थायनि, मोनसे जौगानाय समान्थायनि, मोनसे क्वाड्रेटिक इकुवेशननि रोदाया माब्ला नंगुबै आरो समान जागोन? जेब्ला जों नैबे b² माइनास 4ac आ मा जाहैयो? इकुवेल टु 0 जाहैयो, इकुवेल टु 0 जाहैयो। बे बाथ्राखौ गोसोआव लाखि, बेखौ गोसोआव लाखि, बेखौ।
अके आरो मोनसे जाबाय नंगुबै समान रोदा थाया होनना बुङो नंगुबै नङा रोदाया माने नंगुबै जानाय नङा माब्ला जेब्ला बी स्क्वायर माइनास 4ac नि माना लेस देन 0 माने खम लाथिख'नि खम जायखौ जोङो नेगेटिभ होननानै बुंनाय जायो लाथिख'नि खम माने मा दानख'थाय अनजिमा नङा होमबा बे मोनथाम कन्डिशनखौ नोंसोर थायो गोसोआव लाखियो बा रोदानि आखुथायखौ दिहुननो थाखाय जोंहा नैबे जिनिसखौ नांगौ बी स्क्वायर माइनास 4ac नि भेलुखौ नांगौ भेलु माने बिनि मानखौ नांगौ मोनफ्रामावबो नांगौ नाय 0 नि देरसिनबा बियो नंगुबै रोदा 0 जों समानब्ला नंगुबै आरो समान 0 नि फिसाब्ला बियो नंगुबै रोदा नङा माने नट रियेल रुट्स दानिया फैदो एक्सारसाइसआव होमबा मा सोंदों नाय गाहायाव होनाय जौगानाय समानथायफोरनि रोदाफोरनि आखुथायफोरखौ दिहुन जों मा खालामनांगौनो रोदाफोरनि आखुथायखौ दिहुननांगौ माने जोङो नैबे फर्मुलाखौ बाहायनांगौ जोङो बबे मोनसेयाव दङ हय बेयाव दंना बेयाव दंना बेयाव दं जों बेखौ नायनांगोन आरो मा खालामबावनांगौनो जुदि नंगुबै रोदाफोरा थाफुङोब्ला माने जुदि नंगुबै रोदा दंब्ला जोङो बिसोरखौ दिहुननांगौ माने रोदाफोरखौ दिहुननांगौ माने x नि भेलुखौ दिहुननांगौ बुजिबाय आरो x नि भेलुखौ बोरै दिहुननांगौ आं एक्सारसाइज 4.1 निफ्राय लानानै 4.2 4.3 आव फोरोंजोबखाबाय अके बेफोरखौ नाय नोंसोरो होमबानो आरामसे बुजिसिनगोन दिनैनि बे भिडिअखौ होमबा नायलां इंलिश मिडियामनाबो माबायदि सोंदों इंलिश मिडियामखौ खिन्थाखानोसै आङो फाइन्ड द नेचार अफ द रुट्स अफ द फलोइंग क्वाड्रेटिक इक्वेशन्स इफ द रियल रुट एक्जिस्ट फाइन्ड देम नै रियल रुट एक्जिस्ट जायोब्ला जों बेखौ दिहुननांगौ बेनिफ्राय जों सिगां मा दिहुनग्रोनांगोन नेचार अफ द रुट्स माने नंगुबै रोदा थायोब्लासो जों दिहुननांगौ जुदि गैयाब्ला दिहुननो नाङा कुइसन्सखौ बुजिबाय कोई दिक्कत नहीं है ना ओके सो 1 निखौ नाय 1 आव मा दङ 2x स्क्वायर माइनास 3x प्लस 5 इक्वल टू 0 दङ नङा होमबा जों बेखौ मा खालामगोन बिनि रोदानि आखुथायखौ दिहुनग्रोगोन रोदानि आखुथायखौ दिहुननो थाखाय जों बेखौ मा खालामगोन नैबे समानथायजों कम्पेयार खालाम नैबे इक्वेशनजों ax स्क्वायर प्लस bx प्लस c इक्वल टू 0 नैबेजों कम्पेयार खालामनांगोन माने बेजों रुजुनांगोन बुजिबाय होमब्ला नाय नैबेनो बेनो बे सान बेखौनो बे सान नोङो माने x गोनां थाफानायखौ मा लायो a x जों थाफानायखौ b लायो आरो हारसिं थानायखौ मा लायो c लायो होमबा x स्क्वायरजों दायो सोर दंफायो 2 होमबा बेयो मा जागोन a x जों थाफानाया मा जायो नै b जायो जोंहा x जों मा दंफायो x जों थाफानाया b जायो माने b आनो x जों थाफानाय x आनो b जों थाफानाय बिदि होननानै सानना ला होमबा x जों सो दंफायो जोंहा -3 +3 बा प्लास लिरगौमोन जों -3 नालाय बहाय मा लिरबाय नै -3 लिरबाय प्लास बा जों बे -3 खौ लिरनाय नङामोन प्लास लिरगौमोन बा लिराबाबो जायो प्लासखौ मिन्थिखायो नालाय होमबा c आ सोर जागोन c आ जोंहा जागोन 5 मानो 5 जागोन c आ हारसिङै दङ c आ हारसिङै थायो नालाय 5 आबो हारसिङै दं नालाय बे 5 जाबाय बेखौथ' बयबो बुजिखाबाय जेबो गोरा गैया जास्ट बेखौ बेजों कम्पेयार खालाम x स्क्वायरजों थाफानायखौ a जों समान लिर x जों थाफानायखौ b जों समान लिर हारसिं थानायखौ c जों लिर दानिया नैबे कन्डिशनाव फैदो नैबे कन्डिशनाव बियो बाव दंना बेयाव दंना बेयाव दं बिनि थाखाय जों माखौ दिहुनग्रोगोन बे b स्क्वायर माइनास 4ac खौ दिहुनग्रोगोन b स्क्वायर माइनास 4ac खौ दिहुनग्रोगोन बुजिबाय होमबा जोङो b स्क्वायर माइनास 4ac खौ दिहुननि बेसेबां जायो b स्क्वायर माइनास 4ac आ नै बिथिं लिरसै आङो आচ্ছা b मानि बेसेबां b मानि नै -3 b मानि -3 आচ্ছা b नि जायगायाव मा लिरनां b आथ' जों b नि जायगायावथ' -3 लिरबाय स्क्वायरखौ मा लिरनांगोन स्क्वायर लिरनांगोन ना दाना माइनासआ माइनास लिरदो 4 आ 4 लिरदो a नि जायगायाव जों मा लिरनो हायो नै a खौ बेसे मोनखो जों 2 होमबा a नि जायगायाव 2 लिरना हो c खौ जों बेसे मोनदों c नि जायगायाव सोर दङ 5 दङ होमबा c नि जायगायाव 5 खौ लिरना हो दाना दिहुनदो -3 स्क्वायर माने -3 * -3 +9 जायो आरो 4 * 2 8 * 5 40 जायो होमबा नायदो -40 निफ्राय 9 खौ थाङोब्ला बेसेबां जागोन बेसेबां 31 होमबा जों मोनबाय जे b स्क्वायर माइनास 4ac = -31 होमबा जोंहा बेसेबां मोनबाय नै बेसेबां दानिया जोङो नायसै बबे मोनसे कन्डिशनाव दङ अके जों नायनोसै जोङो मा मोनहैखो -31 मोनबाय माने नेगेटिभ मोनहैबाय बा नेगेटिभ मोनहैबा मा जायो नेगेटिभ मोनहैबा मा जायो b स्क्वायर माइनास 4ac नि माना -31 नो दैट मीन्स b स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ सोरनि खम 0 नि खम -31 आ सोरनि खम 0 नि खम नङा होमबा जाय भेलुआ माइनास गोनां बे माइनास गोनाङानो 0 नि खम जायो होमबा b स्क्वायर माइनास 4ac आ जोंहा जेहेतु -31 मोनहैबाय नालाय होमबा b स्क्वायर माइनास 4ac आ सोरनि खम थारमाने 0 नि खम थारमाने b स्क्वायर माइनास 4ac आनो सोर -31 होमबा -31 आ सोर 0 नि खम होमबा जोंहा बबे मोनसे कन्डिशनाव दं नैबे मोनसे कन्डिशनाव दं नै b स्क्वायर माइनास 4ac आ सोरनि खम 0 नि खम
माने बी स्क्वायर माइनास 4ac नि माना मा मोनहैदों नेगेटिभ मोनहैदों नेगेटिभ दानख'थाय नै दानख'थाय मोनहैदों ओंखायनो बिबाव दङ होमबा बेबायदिब्ला जोंहा मा जायोमोन नंगुबै नङा रोदाया मा नङा नंगुबै नङा स' जों मा होनसै रोदाया नंगुबै नङा इंलिश मिडियाम ना लिरदो रुट्स आर नट रियेल होननानै लिरदो स' नेक्स्टआव थांसै नेक्स्टआव जोंहा बे दङ 3x स्क्वायर माइनास 4 रुट 3x प्लास 4 इकुवेल टु 0 बेखौबो जों सेम टु सेम माजों कम्पेयार खालामगोन ax स्क्वायर प्लास bx प्लास c इकुवेल टु 0 बेजों कम्पेयार खालाम x स्क्वायरजों थाफानायखौ a ला x जों थाफानायखौ b ला हारसिं थानायखौ c ला बुजिबाय होमबा x स्क्वायरजों मा दंफायो x स्क्वायरजों 3 दंफायो ओंखायनो 3 जागोन x आ x जों मा थागोन b थायोमोन होमबा b आ सोर जोंहा x जों मा दंफायो नै माइनास दं दे माइनास दाबालाय ना स्कलाफा हारसिं मा दङ हारसिं थानाया c जायो नै हारसिं थानाया सोर 4 दानिया जों मा दिहुननांगौ b स्क्वायर माइनास 4ac दिहुननांगौ b स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ बेसेबां जागोन नाय b स्क्वायर माने बेसेबां माइनास 4 रुट 3 होल स्क्वायर जागोन b नि जायगायाव जों बेखौ फज'बाय आरो स्क्वायर थानायखौ स्क्वायर फज'बाय माइनासआ माइनास नै b नि जायगायाव b नि बे नैबेखौ फज' c नि जायगायाव नैबे c नि नैबे 4 खौ फज' a नि जायगायाव a निखौ फज' पास दानिया नाय नोंसोरो नैबे स्क्वायरा सोरनिबो जायो बिनिबो जायो होमबा मा जागोन बियो माइनास 4 स्क्वायर आरो रुट 3 होल स्क्वायर जिक्सआव लाखि स्क्वायरखौ माइनास थायोब्ला जेब्लाबो 4 जोंल' होनाङा स्क्वायरखौ ओरै ब्रेकेट होनानै होबानो जाबाय होमबा 4 3 जा 12 12 4 जा जोंसो जागोन 48 ओके स' नाय बे स्क्वायरा माइनास 4 होल स्क्वायरा मा होनना बुंनाय जायो माइनास 4 इन्टु माइनास 4 माइनास 4 जों माइनास 4 माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां जागोन प्लास 16 माने स्क्वायर थायोब्ला माइनासआ गोमायो अके बे स्क्वायरा सोरनिबो रुट 3 स्क्वायर माने मा होनाय जादों अनलि 3 होनाय जादों मानो अनलि 3 होनाय जादों बुजिबायना बे स्क्वायरा रुट अभारखौ दानो बे स्क्वायरा रुट अभारखौ दानो दै स्क्वायरजों रुट अभारजों दानलायलायो होमबा माल' थासिगोन अनलि 3 16 इन्टु 3 बेसेबां जायो 48 निफ्राय 48 माइनास 0 मिलगोन स' जों मोनबाय नै b स्क्वायर माइनास 4ac खौ बानायै इकुवेल टु 0 मोनहैबाय देयरफर जों मा लिरगोन b स्क्वायर माइनास 4ac इकुवेल टु 0 दानिया नाय बे बुस्थुआ जोंहा नैबेयावसो दं नङा होमबा नैबेयावसो दं b स्क्वायर माइनास 4ac इकुवेल टु 0 बेयावसो दं बियो होमब्ला जों मा खालामनांगोन मा लिरनांगोन रोदायाखौ मा होननानै लिरनांगोन नंगुबै आरो समान इकुवेल एन्ड रियेल रुट्स होननानै लिरनांगोन जिहेतु जोंहा बेवहाय दङ बेबायदि जायोब्लाथाय जोंहा रोदाया मा जायोमोन नंगुबै आरो समान देयरफर रोदाया नंगुबै आरो समान माने रोदाया समान आरो मोनसेया 3 बा मोनसेयाबो 3 जागोन मोनसेया 4 बा मोनसेयाबो 4 जागोन बेखौ होननाय जादों मोनसेया 1/2 बा मोनसेया 1/2 जागोन स' इंलिश मिडियामना लिरदो नैबेबायदि देयरफर रुट्स आर इकुवेल एन्ड रियेल होननानै लिरबानो जाबाय दानिया मा होनबावदों कुइसन्सखौ खनसे मोजां नायफिनसै जोंथ' नैबेखिनिखौ दिहुनखांबाय गाहायाव होनाय जौगानाय समानथायफोरनि रोदाफोरनि आखुथायफोरखौ दिहुन जोंथ' बेखौ लिरखाबाय आखुथायखौ दिहुनखांबाय जों दानिया मा होनबावदों जुदि नंगुबै रोदाफोरा थाफुङोब्ला बिसोरखौ दिहुन होनदोंना माने रोदाया जुदि नंगुबैब्ला जों बेखौ दिहुननांगौ इंलिश मिडियामनाबो होनना बुंदों इफ रियेल रुट एक्जिस्ट फाइन्ड देम होनखादों होमबा जों दाना रोदाखौ दिहुनसै रोदाखौ बोरै दिहुनगोन सिगांनि फर्मुलाखौ बाहायबानो जाबाय आच्छा रोदाखौ बोरै दिहुननांगौ बेनि थाखाय नोंसोरो बै समानथायखौ खनसे लिरना लाफिन नैबे इकुवेशनखौ खनसे लिरना लाफिन 3x स्क्वायर माइनास 4 बेखौ लिरना लाफिनबाय ओके स' बेखौ लिरना लाफिनाबाबो जेबो नङा जिहेतु गोजौआव अलरेडि लिरखाबाय नालाय जोङो लिराबाबो जेबो नङा जों रोदाखौ दिहुननो थाखाय मोनसे सर्टकाट फर्मुला दं बेखौ बाहायनोसै बेबायदि लिरफिनबा आरो गोलाव जाबावगोन नङा होमबा जोंहा सर्टकाट फर्मुलाया नैबेनो आच्छा 1 मिनिट बेखौ दानफिनसै जों रोदाखौ दिहुननो थांगासिनो दंलायो जोंहा सर्टकाट फर्मुलाया मामोन x इकुवेल टु माइनास b प्लास माइनास नैबे सर्टकाट फर्मुला रोदा दिहुननाय सर्टकाट फर्मुला बियो
बेखौ मा होनना बुङो जौगानाय समानथाय होननानै बुङो एबा इंलिश मिडियामाव बेखौ मा होनना बुङो माबा जौगानाय मौसुल होनना बुङो बर'आव बेखौ इंलिशाव होनना बुङो क्वाड्रेटिक इकुवेशन होननानै बुंनाय जायो गोसोआव लाखि बे फर्मुलाजों नों जायखिया रोदाखौ दिहुननो हायो हा होमबा जों दिहुनसै रोदाखौ जों बे फर्मुलाजों देयारफोर लिरसै आरो बेखौ सिगांनि चेप्टाराव आं अलरेडि फोरोंखाबाय बेखौ नायनोसै होमबानो बुजिगोन बेजों माबायदि दिहुननाय जायो आচ্ছা बिआ बेसेबां जोंहा बिखौ बेसे मोन्दोंमोन -4√3 एआ बेसेबांमोन 3 आरो सिआ बेसेबांमोन 4 होमबा बिनि जायगायाव जोङो माखौ फज'सिगोन बिखौ फज'सिगोन बे माइनासआथ' माइनास होमबा बिनि जायगायाव बिनि फज'नाय सिगां ब्रेकेटाव फज' ब्रेकेटाव जोंहा दङ 4√3 बे 4√3 बे बिनिमोन दै बे बिनिमोन नाय आं खेनसे खिन्थाबावनि नैबे बि मोननै बिआ बेसेबांमोन -4√3 ओंखायनो बियो बिनि जायगायाव फैबाय प्लास माइनास बि स्क्वायर माइनास 4ac बि स्क्वायर माइनास 4ac खौ नों मा खालाम साइडआव दिहुननानै डाइरेक्ट नैबाव फोजोबो मोनसे खामानि माव बेखौ बि स्क्वायर माइनास 4ac बेखौ दिहुनग्रो आচ্ছা रुट अभारखौ दोनथ' बे नैबे बि स्क्वायर माइनास 4ac खौ दिहुनग्रो आरो दिहुननोबो गोनांथि गैया जों मोनखाबाय नै अलरेडि बि स्क्वायर माइनास 4ac खौ बेसे मोन्दोंमोन जोङो नै बेसे मोन्दोंमोन नै बि स्क्वायर माइनास 4ac खौ जों बेसे मोन्दोंमोन लास्टआव मा मोनहैदोंमोन 0 नै बि स्क्वायर माइनास 4ac इक्वल टु 0 मोनहैदोंमोन होमबा जों बिनि जायगायाव मा लिरनो हायो बि स्क्वायर माइनास 4ac नि जायगायाव इक्वल टु मा लिरनो हायो 0 लिरनो हायो 0 दिहुननोबो गोनां गैला अके मानो होनबा जोंहा बि स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ अलरेडि मोननानै दंखायो नै बि स्क्वायर माइनास 4ac आ बेसेबां 0 ओंखायनो जों बि स्क्वायर माइनास 4ac नि जायगायाव डाइरेक्ट 0 होफैबाय रुट अभार आरो 2a मानि बेसेबांमोन 3 मोन a खौ 3 मोनदोंमोन ना नै आচ্ছা माइनासजों माइनास प्लास 4√3 प्लास माइनासआ प्लास माइनास रुट 0 मानि 0आनो गोसोआव लाखि रुट 0 मानि 0आनो बे 0आनो जाबाय 2 × 3 6 स' जों x नि भेलुखौ मोनबाय x नि भेलुआनो रोदा दै जिहेतु बावहाय सोलायस्ल'आ जोंहा x भेरिएबल होमबा जों बाव मोनसे खामानि मावसै एक मिनिट x इक्वल टु 4√3 प्लास 0 खनसे 6 नङाब्ला जों मा लिरनो हायो x 4√3 माइनास 0/6 बिनि मिनिङा मा होननाय जादों मिथिगौना नोंसोरो x इक्वल टु 4√3 प्लास माइनास 0 बिनि मिनिङा बेखौनो होननाय जादों जे x आ 4√3 प्लास 0/6 नङाब्ला मा होननाय जादों x नि भेलुआ 4√3 माइनास 0/6 होननाय जादों ओंखायनो जों बे मोननैखौ लिरनो हायो हयथ' नङाबा प्लास हयथ' नङाबा माइनास स' मा जागोन बियो 0 जों जिखुनु प्लास खालामामोन माने बेखौनो मोनो बेनो जागोन 0 खौ माइनास खालामबा बेखौनो मोनफिनगोन दानिया 4 जोंबो 6 खौबो 2 जों डिभाइड खालामना हो होमबा 2 मा थाखो 2√3/3 थाबाय बेयावबो बिदिनो थागोन 2√3/3 थाबाय नै नुदोंना दानिया नोंसोर मिथिगौ √3 जों √3 माल्टिप्लाइ खालामबा जों मा मोनो 3 स' 3 खौ जेब्ला √3 आ डिभाइड खालामो होमब्ला मा गोलैयो √3 मानो होनबा √3 × 3 होमबा नैबे √3 आ बे 3 खौ डिभाइड खालामबा बेसेबां थागोन √3 नैबे √3 आ बे 3 खौ डिभाइड खालामबा बेसेबां थागोन √3 होमबा जों बेसेबां मोनखो 2/√3 नैबेनो जोंहा दिहुननो गोनां रोदा 2/√3 स' नोंसोर लास्टआव लिरदो देयारफर दिहुननो गोनां रोदाया मोनसेया 2/√3 मोनसेयाबो 2/√3 नुबायना रोदा मोननैया समान बेबो स' जोंहा रुट्सआ बेनो मोननैबो समान नै ओंखायनो नैबाव बुंखादोंमोन जों रोदानि आखुथायखौ रोदाया नंगुबै आरो समान नंगौना नङा समान होनना लिरदों नो डाउट समान जेब्लाबो जेबो नङा आरो नंगुबै माने रियेल नाम्बार आरो नंगुबै अनजिमा बेखौ बुंनाय जायो 3 आव थांसै 3 आव दङ नैबे सेम टु सेम a आ 2 b आ -6 c आ जाहैबाय 3 therefore b स्क्वायर माइनास 4ac आ बेसे जागोन जों दिहुननि स' बे जागोन b स्क्वायर माने -6 स्क्वायर आरो 4 आ 4 a आ जाहैबाय 2 c आ जाहैबाय 3 स' -6 स्क्वायर माने बेसेबां जायो 36 4 2 जा 8 8 3 जा 24 स' बेसेबां मोनगोन माइनास खालामबा 12 मोनगोन जोङो स' जों लिरनो हायो b स्क्वायर माइनास 4ac इक्वल टु 12 जों बेसेबां मोनहैबाय नै होमबा b स्क्वायर माइनास 4ac आ मा जागोन b स्क्वायर माइनास 4ac आ 0 नि देरसिन जागोन
मानो 0 नि देरसिन जागोन मानो होनबा 12 आ 0 नि देरसिन नङा होमबा ओंखायनो b स्क्वायर माइनास 4ac 0 नि देरसिन that means पजिटिभ b स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ पजिटिभ दाजाबथाय अब्ला जों मा लिरनो हायो रोदाया नंगुबै होननानै जों लिरनो हायो रुट्स आर रियेल होननानै जों बुंनो हागोन स' दानिया रोदाखौ दिहुनसै रोदाखौ दिहुननायनि सर्टकाट फर्मुलाखौ आं खिथाखाबाय नै x इकुवेल टु माइनास b प्लास माइनास रुट अभार b स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय 2a बे फर्मुलाखौ बाहायदो होमबा माइनासा माइनास b नि भेलुखौ जों फज'नि b नि भेलुआ एनै जोंहा बेसेबांमोन b नि भेलुआ एनै माइनास 6 बावहाय फज' b नि भेलुआ माइनास 6 प्लास माइनासा प्लास माइनास दाना b स्क्वायर माइनास 4ac नि भेलुखौ बेसे मोन्दोंमोन जों एनै 12 मोन्दोंमोन ना बेखौ ग्रोब फज'फैयो ओरै रुट अभार बिनि मानखौ जों ग्रोब फज'फैबाय नै 12 होमबा 2a a आ बेसेबांमोन जोंहा 2 मोन a आ 2 मोन नै ओंखायनो बेखौ बिदि जासिगोन माइनासजों माइनास प्लास माइनास रुट 12 दाना रुट 12 खौ जों सिम्प्लिफाइ खालामनो हायो 12 खौ नोङो डिभाइड खालामलाय 2 जों बेसेबां मोनगोन 6 2 जों डिभाइड खालामबा 3 होमबा 12 खौ मोननो थाखाय जोंहा 2 into 2 माने 2 स्क्वायर आरो रुट 3 12 को जोङो 2 स्क्वायर into 3 खालामबा मोनो होमबा 12 माने मा होननाय जादों 2 स्क्वायर into 3 होननाय जादों होमबा बे मा जागोन रुट अभारा 2 स्क्वायरनिबो आरो 3 निबो गोसोआव लाखि रुट अभारा बिनिबो जायो होमबा जायहा स्क्वायर दं बेहा रुट दानजाबाय नै होमबा जों मा लिरनो हायो 12 खौ रुट 12 खौ जों मा लिरनो हायो 2 रुट 3 होननानै लिरनो हायो 2 रुट 3 डिवाइडेड बाय 2 into 2 4 जेबोथ' गोरा मोनाखै स' x नि मोननै भेलु ओंखारहैबाय जोंहा मोनसेया मा प्लास मोनसेया माइनास प्लास जों खनसे ला आरो माइनास जों मोनसे ला आं दहाय बुंनाय बायदि होमबा प्लास खालामनोथ' हाला जों बेवहाय कमन लानो हागोन जोङो मानो होनबा बेहा रुट 3 दं बेहा रुट गैया रुट गोनांजों रुट गैयैजों प्लास जों मालाबाबो प्लास खालामनो हाया होमबा 2 कमन लाबाय 2 कमन लाबा बाहेराव 2 फैसिगोन सिङाव मा थागोन 3 मानो होनबा 2 into 3 नङा मा जागोन 6 होमबा बाव मा फैगोन रुट 3 गाहायाव 4 बेयावबो बिनो 2 कमन लायोबा सिङाव 3 माइनास रुट 3 बाय 6 2 जों बेखौ दानबा 2 2 जों बेखौ दानबा 3 स' मा जागोन एन्सारा 3 प्लास रुट 3 बाय 2 आरो बेहा जागोन 3 माइनास रुट 3 बाय 3 जों एन्सारखौ बावबो दोननो हायो जेबो नङा दानिया कुवेश्चन नाम्बार 4 सेम टु सेम ए आ बेसेबां 9 बि आ माइनास 6 सि आ मा जागोन 1 जागोन एक्स फोरजों थाफानायखौ ए ला एक्सजों थाफानायखौ बि ला हारसिं थानायखौ सि ला माने माइनास थायोबा खिन्थु माइनास प्लास थायोबाथ' प्लासनि प्लास थायोबा प्लास होमबा दिहुनदोलाय बि स्क्वायर माइनास 4ac बेसे जागोन बि स्क्वायर माने माइनास 6 स्क्वायर माइनास माइनास 4 आ 4 ए माने 9 सि माने 1 बिसोर मोनथामजों माल्टिप्लाइ जागोन होमबा बे जागोन 36 बे जागोन 36 माइनास 6 स्क्वायर माने प्लास 36 गोसोआव लाखि 4 9 जा 36 36 1 जा 36 होमबा 36 माइनास 36 0 जों मा मोनखो बि स्क्वायर माइनास 4ac इकुवेल टु 0 मोनबाय होमबा जोंहा मा बेबायदि जायोब्ला मा जायोमोन नैबेनो बि स्क्वायर माइनास 4ac इकुवेल टु 0 जायोब्ला मा जायोमोन नंगुबै आरो समान इकुवेल एन्ड रियेल रुट जायोमोन जोंहा ओंखायनो जों लिरनो हागोन देयरफर रोदाया नंगुबै समान नंगुबै आरो मा समान रुट्स आर रियेल एन्ड इकुवेल होननानै जों लिरनो हागोन दाना रोदाखौ दिहुननांगौ नंगुबै रोदा थायोब्ला दहायबो जों 3 आव दिहुनखांखाबाय नंगुबै रोदा थायोब्ला जिहेतु रोदाया नंगुबै ओंखायनो जों रोदाखौ दिहुननांगोन नंगुबै नङाब्लासो जों रोदाखौ दिहुननाङा होमबा नंगुबै रोदाखौ दिहुननाय फर्मुलाखौ आं अलरेडि खिथाखाबाय x इकुवेल टु माइनास b प्लास माइनास b स्क्वायर माइनास 4ac बाय 2a माइनासा माइनास b नि भेलुखौ फज'दो b नि भेलुआ एनै बेसेबांमोन माइनास 6 स' b नि जायगायाव फैबाय माइनास 6 प्लास माइनासा प्लास माइनास b स्क्वायर माइनास 4ac खौथ' जों इकुवेल टु 0 मोनबाय होमबा बेयो जायगायाव रुट अफ b स्क्वायर माइनास 4ac नि जायगायाव 0 फैसिगोन 2a माने फैगोन 2 into 9 मानो होनबा a आ जोंहा बेसेबांमोन 9 मोन नै 9 मोन ओंखायनो नैबे 2a माने 2 into 9
होमबा बिदिनो जागोन बियो +6 -6 माइनास +6 प्लास माइनास रुट ओभार 0 माने मा 0 आनो आं दहाय बुंखादों 2 9 जा बेसेबां जायो 18 होमबा जों मा मोनखो x नि मोननै भेलु मोनगोन जों x 6 + 0 / 18 नङाब्ला जों मा लिरनो हागोन 6 - 0 / 18 आच्छा 6 जों 0 जों प्लास खालामबा 6 आनो 6/18 बेजों दान 3 बेजों दान 3 बा गोजौआव थाबाय 1 बेयावबो गोजौआव थाबाय 1 गाहायाव थाबाय 3 6 जों बेखौ डिभाइड खालामबाय बेखौबो 6 जों डिभाइड खालामबा 1 बेखौबो 6 जों डिभाइड खालामबा 1 बेखौ 6 जों डिभाइड खालामबा 3 बेखौ 6 जों डिभाइड खालामबा 3 बा रोदाखौ मोनबाय जों मोननैनि 1/3 1/3 बा रोदाया नंगुबै माने रियेल आरो समानबो आच्छा नंगुबै माने मा रियेल आच्छा नंगुबै नङैया माखौ होनना बुङो जुदि रुट अभारनि सिङाव जुदि -3 थाबाय बा रुट अभारनि सिङाव -5 थाबाय माने रुट अभारनि सिङावहाय जों जुदि माइनास गोनां नाम्बार मोनोब्ला बेखौ जों मा होनना बुङा नंगुबै होननानै बुङा दै गोसोआव लाखि जुदि बिनि अनगायै बेलेग मोनोब्लाथाय बे जागोन नंगुबै आं बेखौ सिगाङाव बुंनांगौमोन अब्लाबो आं दायो खिथाबाय बुजिबाय 5 नाम्बार सेम टु सेम जेरै जों दानि लिरदों a = 3 b = -5 c = 12 स' माब्रै मोनखो बेखौ आं बुजायबाय थाला अलरेडि नाम्बार 1 आव बुजायखाखादों a आ 3 जागोन b आ -5 जागोन c आ 12 जागोन होमबा जोङो दिहुनदो b² - 4ac नि भेलुखौ b² माने बेसेबां जागोन इनि -5 होल स्क्वायर माइनासआ माइनास 4 आ 4 a आ बेसेबां 3 c आ बेसेबां 12 स' बेसेबां जागोन नायनि जों b² नि b नि भेलुखौबो बज'बाय a नि भेलुखौबो बज'बाय c नि भेलुखौबो बज'बाय गावबा गाव जायगायाव -5² माने -5 मोननै माल्टिप्लाइ खालामबा +25 बे जागोन 4 3 जा 12 12 12 जा 144 बा 145 निफ्राय जों 25 खौ माइनास खालामनि 144 - 25 14 निफ्राय 5 फैयोब्ला 9 13 निफ्राय 3 निफ्राय 2 फैयोब्ला 119 स' -119 जायो बिदिब्ला जों मा मोनखो b² - 4ac = -119 आच्छा नेगेटिभ मोनहैबाय जोङो नेगेटिभ दानख'थाय मोनहैबाय दानख'थाया मा जायो 0 नि खम जायो होमब्ला जों मा लिरनो हायो b² - 4ac नि भेलुआ सोरनि खम होननानै लिरनो हायो 0 नि खम 0 नि खम माने नेगेटिभ नङा होमबा नेगेटिभ नै दानख'थाय नाम्बार ओंखायनो जों बिदि लिरनो हागोन b² - 4ac आ सोरनि खम 0 नि खम माने दानख'थाय नाम्बार दानख'थाय अनजिमा होमबा जोंहा मा जायोमोन बिदिब्ला मा जायोमोन आं खिन्थादों नै नंगुबै नङा जायो बिदि थाबा जेब्ला b² - 4ac नि भेलुआ 0 नि खम माने नेगेटिभ ओंखारहैयो होमब्ला जों मा लिरनो हागोन जों बेखौनो लिरनो हागोन जे b² - 4ac नि माना जिहेतु दानख'थायनि जाहैबाय ओंखायनो रोदाया मा नङा नंगुबै नङा आच्छा रोदाया नंगुबै नङा रुट्स आर नट रियेल जेब्ला रोदाया नंगुबै नङा अब्ला जोङो रोदाखौबो दिहुननो हाया दिहुननो हायो खिन्थु हायार क्लासावसो मोनगोन नोंसोरो नैबावनो बुंखादों नै जुदि नंगुबै रोदा दङब्ला बेसोरखौ दिहुनखादोंना जुदि रियेल रुट एक्जिस्ट जायोबा दाथ' जोंहा बेवहाय रोदाया नंगुबै नङा रियेल नङा ओंखायनो जों बेखौ दिहुननो गोनां गैला अके स' बेयावबो a आ बेसेबां जागोन b आ बेसेबां जागोन c आ बेसेबां जागोन नाय नैबेखौ नायोबाथ' नै x² जों मा लादोंमोन x² जों मा दंफायोमोन 3 ओंखायनो a आ मा जादोंमोन 3 दाथ' x² जों रावबो गैखाया सोर जागोन x² जों बहाय सोर दंफायो होनना सानना ला 1 दंफायो होनना सानना ला जों 1 खौ लिराबाबो जायो होमबा a आ सोर जागोन 1 x जों थाबानाया 1 जायो x जोंबो सोर गैफाया रावबो गैफाया दासान बेजों मा दंफायो 1 होमबा a आबो 1 b आबो 1 c आबो 1 आरो गासिबो प्लास मानो होनबा गासिबो प्लास गोजानै प्लास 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 होमबा जोङो दिहुनदो b² - 4ac नि भेलुखौ होमबा b² - 4ac नि भेलुआ बेसेबां जागोन आं बिथिं लिरनोसै b² मानि सोरखौ होनाय जादों 1 स्क्वायरखौ होनाय जादों 4 आ 4 a नि जायगायाव सोरखौ लिर नै 1 दङ ओमफ्राय c नि जायगायाव लिर 1 माने जोङो b² - 4ac नि भेलुखौ दिहुननोब्ला b नि जायगायाव b नि पजिटिभखौ बज' a नि जायगायाव a निखौ c नि जायगायाव c निखौ होमबा 1 स्क्वायर माने 1 आनो 4 1 जा 1 जा बिदिनो जागोन बे 4 × 1 × 1 4 आनो होमबा जों बेसेबां मोनगोन -3 जों मा मोनखो b² - 4ac नि भेलुखौ इकुवेल टु मा मोनबाय -3 माने b² - 4ac नि भेलुखौ जों बानाय -3 मोनबाय होमबा जोंहा मा b² - 4ac नि भेलुआ सोरनि खम 0 नि खम बा 0 नि खम नेगेटिभ माने मा -3 आ सोरनि खम 0 नि खम नेगेटिभ नाम्बार माने दानख'थाय नाम्बार दैट मिन्स रोदाया मा
नंगुबै नङा therefore रोदाया नंगुबै नङा same to same 5 जों बियो roots are not real होननानै जों लिरनांगोन so last सोंनाय same to same जेरै बानायबोदों x स्क्वायर जों थाफानाया सोर 1 x जों थाफानाया सोर -2√3 हारसिं थानाया सोर -9 माइनास थायोबा माइनास लिरनांगौ प्लास थायोबा प्लास लिरनांगौ जेरै बाव x स्क्वायर जों थाफानाया +1 मोन ओंखायनो बाव +1 लिरदों दिहुनदो दानिया b स्क्वायर - 4ac b स्क्वायर माने जागोन 2√3 होल स्क्वायर 4 आ 4 a माने 1 c माने -9 ब्रेकेटाव लिरबाय नि माइनास थानायखाय स्क्वायरा -2 निबो आरो √3 निबो -2 आ जागोन +4 √3 स्क्वायरा जागोन only 3 माने स्क्वायरा बिनिबो माने बियो -2 स्क्वायर निबो आरो √3 स्क्वायर निबो होमबा स्क्वायर जों रुट जोंथ' दानजालायखायो मा थागोन 3 आरो -2 स्क्वायर माने +4 जायो नोंसोरथ' मिथिखागौ माइनास माइनास प्लास 4 9 4 1 जा 4 4 9 जा 36 होमबा 4 3 जा बिसिम जायो 12 आरो 36 जोंहा बिसिम जायो 48 होमबा जों मा मोनखो b स्क्वायर - 4ac खौ जोङो इक्वल टु मा मोनहैबाय 48 that means b स्क्वायर - 4ac आ सोरनि देरसिन 0 नि देरसिन मानो 0 नि देरसिन b स्क्वायर - 4ac नि भेलुआ बेसेबां 48 माने मा 0 नि देरसिन नंगौना नङा होमबा रोदाया मा जागोन रोदाया नंगुबै जागोन नंगुबै roots are real दानिया नंगुबैब्ला जों रोदाखौ दिहुननांगौमोन ओंखायनो जों रोदाखौ दिहुननाय फर्मुला बाहायसै रोदाखौ दिहुननाय फर्मुलाया नैबे -b प्लास माइनास b स्क्वायर - 4ac डिवाइडेड बाय 2a माइनास माइनास b नि भेलुखौ फज' b नि भेलुआ नै 2√3 माइनास दंदेरखायो -2√3 प्लास माइनास अच्छा b स्क्वायर - 4ac नि भेलुखौ जों बेसेबां मोन्दोंमोन 48 बावहाय डाइरेक्ट फज' रुट अफार बिनिखौ फज'फैबाय नै 48 2a माने 2 into 1 बे बेसेबां जागोन माइनास माइनास प्लास 2√3 प्लास माइनास दानिया रुट अफार 48 खौ जों एसे सिम्प्लिफाइ खालामनो अच्छा 48 खौ जोङो 4 जों डिवाइड खालामबा बेसेबां जागोन 4 जों डिवाइड खालामबा बियो 12 आरो 4 जों डिवाइड खालामबा बियो 3 होमबा जोङो 48 खौ 4 into 4 into 3 बेसेबां मोनो 4 4 16 16 into 3 48 मोनो होमबा जों 48 नि जायगायाव जों मा लिरनो हायो 4 स्क्वायर into 3 लिरनो हायो होमबा रुट अफार 48 आ माखौ बुंनाय जादों 4 स्क्वायर into 3 नि रुट होमबा रुट अफारा बिनिबो होमबा स्क्वायरजों रुटजों दानजाबाय 4 root 3 होमबा बिनि जायगायाव जों मा लिरनो हायो 4 root over 3 2 1 जा 2 दानिया जोङो बे जाबाय x नि भेलु बेखौ ओरैबायदि गोसोआव लाखि नोंसोरो रुट अभार 48 खौ जों मा खालामबा मोनो 4 into 4 माल्टिप्लाइ खालामनानै 3 जों माल्टिप्लाइ खालामबानो मोनो नोंसोर ओरैबायदि गोसोआव लाखि जेहेतु 4 आ मोननै माल्टिप्लाइ जादों होमबा बे बाहेरायाव फैब्ला मोनसेल' जागोन आरो 3 आ जेहेतु मोनसेल' ओंखायनो बे रुट अभारनि सिङाव थागोन बेबायदि बुजिना ला होमबाबो नोंसोरा सर्टकाट जागोन बाथ्राखौ बुजिबाय होमबा जों मा लिरनो हायो हयथ' 2 root 3 plus 4 root 3 खनसे नङाब्ला जों मा लिरनो हागोन माइनास खनसे प्लास खनसे माइनास खनसे दाना नैबेखौ मोजां नोजोर हो नोंसोर जेबो गैया बे नुनायाव गोरा खिन्थु जेबो गैया ओरैबायदि गोरलै बा बेखौ सानना ला नोंसोरो मोनब्रै रुट 3 बेखौ सानना ला मोननै रुट 3 मोनब्रै रुट 3 जों मोननै रुट 3 जों लोगो जाबा बेसेबां जायो 6टा रुट 3 बास बेखौबो सेम मोनब्रै रुट 3 निफ्राय मोननै रुट 3 दानख'बो माइनास खालाम होमबा मोनबेसे थाबावगोन माइनास मोननै रुट 3 थाबावगोन माइनासआ देरसिन नालाय बा 2 जों 2 दानजाबाय मोनसे जाबाय माइनास रुट 3 2 जों बेखौ दानबा 3 होमबा 3 रुट 3 होमबा जों रोदाखौ मोनहैबाय नै रोदाखौ मोनसे जाबाय नैबे मोनसे जाबाय नैबे आरो बे रोदा मोननैबो नंगुबै गोसोआव लाखि नंगुबै नङि रोदाया माबायदि जायोमोन आं दहाय बुंदोंमोन ना नंगुबै नङि रोदाया जोंहा रुट अभारनि सिङाव मा थायो माइनास थायो रुट अभारनि सिङाव माइनास थाबाथाय बे नंगुबै नङा बहाय रुट अभारनि सिङाव माइनास थादों नामा नङा रुट अभारनि सिङावथ' माइनास गैया नैबेथ' रुट अभारनि बाहेरावसो बास बेबायदि सल्भ खालामगोन जोङो स' नाम्बार 2 सोंनायखौ नायदो दानिया नाम्बार 2 मा सोंदों गाहायाव होनाय मोनफ्रोमबो जौगानाय समानथायफोरनि थाखाय k नि मानखौ दिहुन जुदि बिसोरहा मोननै समान नंगुबै रोदा थायो आच्छा बहाय जों k नि मानखौ दिहुननांगौ खिन्थु मोनसे कन्डिशनाव मा कन्डिशन जे बिस्रा मा दंनो मोननै समान नंगुबै रोदा दंनो
इंग्लिश मीडियमफोरनाबो नायना ला फाइंड द वैल्यूज ऑफ k for each of the following quadratic equations so that they have two equal roots नि जों k नि भेल्युखौ दिहुननांगौ हा नाथाय मा जानांगौ जोंहा k नि भेल्युखौ दिहुननो थाखाय बे मोनसे कन्डिशनखौ बाहायनांगौ मानो they have two equal roots माने रुट्सआ इक्वेल नोङो जोंहा होमबा जों बेखौ माबायदि सल्व खालामगोन नाय आं नोंसोरनो बुंखादों जे बे जेसेबां क्वेश्चन्स नुदों 2 आव माने बे गासैहाबो मा रोदाफ्रा समान समान मोनसेया 3 बा बेनाबो मोनसेयाबो 3 मोनसेया 4 बा मोनसेया 4 आच्छा रोदाया नंगुबै समाननो होमब्ला जों सोरनि भेल्युखौ दिहुननांगौ k नि होमबा रोदाया नंगुबै माब्ला समान जायोमोन आं नोंसोरनो माला खिन्थानायमोन नै फार्स्टआवनो खिन्थादोंमोन ना रोदाया नंगुबै आरो समान माब्ला जायो जेब्ला b स्क्वायर माइनास 4ac इक्वल टु 0 जायो होमबा जों बेवहाय मा होनना बुंनानै होखादों जोंनो जे रोदाया नंगुबै समाननो थारमाने जोंहा नै बियो जाना दंखायो थारमाने माने b स्क्वायर माइनास 4ac इक्वल टु 0 अलरेडि जाना दंखायो k नि भेल्युखौ दिहुन होननानै बुंनाय जादों बुजिबाय बाथ्राखौ स' नाय बोरै दिहुननांगौ आं बुजायगासिनो नोंसोर जेबो गैया गोरलैथार ओरैबायदि गोरलै नोंसोरो माथो गोरलैसो होनना बुंगोन नासथावहाय नाय दहायनो सेम टु सेम बेखौ ax स्क्वायर प्लास bx प्लास c इक्वल टु 0 जों कम्पेयार खालाम होमबा a आ सोर जागोन 2 b आ सोर जागोन x जों थाफानाय k हारसिं थानाया c जायो नै x जों थाफानाय k नालाय ओंखायनो b आ मा जाबाय k जाबाय दानिया नाय जोङो b स्क्वायर जोङो मा लिरनो हागोन होनाय दं बा एकर्डिं टु क्वेश्चन्स सोंलु बायदिब्ला जोंहा मा रोदा मोननैया समान माने टु रुट्स आर इक्वेल ओंखा जों मा लिरनो हायो b स्क्वायर माइनास 4ac इक्वल टु 0 थारमाने बेखौ होनाय दङ सोंलु बायदिब्ला मा होनाय दङ जे रोदा मोननैया नंगुबै समाननो थारमाने मा b स्क्वायर माइनास 4ac इक्वल टु 0 बुजिबाय बाथ्राखौ होमबा b स्क्वायर मानि बेसेबां जागोन k स्क्वायर a मानि बेसेबां जागोन a आ बेसेबां जागोन 2 c आ बेसेबां 3 आच्छा नाय k खौ जों स्क्वायर मोनबाय बियो बेसेबां जागोन जोंहा 24 बिथिं थाङोब्ला 0 बे माल्टिप्लाइ जाना 24 जाबाय बेखौ बैथिं बारोबा प्लास 24 आरो k नि जायगायाव जोंहा स्क्वायर फैबाय k स्क्वायरआ 24 माने k नि मोननै बेसे भेल्यु थागोन मोननै भेल्यु थागोन जेब्लाबो गोसोआव लाखि स्क्वायरआ मोननै भेल्यु थायो नोंसोर मिथिखागौ स्क्वायरआ मानो मोननै भेल्यु थायो नाय आं बुजायगासिनो दङ साप'ज हमनानै ला x स्क्वायरनि भेल्युआ प्लास 2 खौनो हमबाय आङो x स्क्वायरनि भेल्युआ प्लास 2 आच्छा x नि भेल्युआ एक मिनिट मोजांसिन जों बुजिनानै लानो थाखाय 4 खौनो लाबाय दे x नि भेल्युआ x स्क्वायरनि भेल्युआ बेसेबां 4 होमबा x नि मोनबेसे भेल्यु थागोन मोननै भेल्यु थागोन गोसोआव लाखि मोनसेया प्लास 2 मोनसेया माइनास 2 माब्रैहाय प्लास 2 माइनास 2 थागोन होमबा x आ जुदि प्लास माइनास 2 जायाब्ला नाय नोंसोरो जाखागोन कि जाखागोन x आ x खौ नोङो प्लास 2 लाबा x स्क्वायरआ बेसेबां जागोन 4 नै 4 मोनो x स्क्वायरआ 4 बेखौथ' मोनहैबाय ना आरो x स्क्वायरनि जायगायाव माइनास 2 होल स्क्वायर ला माइनास 2 होल स्क्वायरबाबोथ' 4 x स्क्वायरनि भेल्युआ 4 जादों नै होमबा x आ मा जागोन मोनसे प्लास जागोन मोनसे मा जागोन माइनास जागोन ओंखायनो जेब्ला स्क्वायर थायो अब्ला जोंहा मोनसे भेल्युआ मा जागोन प्लास मोनसे भेल्युआ माइनास जागोन जेब्लाबो गोसोआव लाखि बे बाथ्राखौ होमबा जोंहा बिथिं k खौल' लाखियोब्ला बिथिं मा फैयो प्लास माइनास रुट अभार जाफैयो गोसोआव लाखि जुदि बाव स्क्वायरखौ दोनला जों बाव मात्र k खौल' लाखियोब्ला बैथिं मा जाहैयो गोसोआव लाखि बे बाथ्राखौ प्लास माइनास रुट अभार 24 गोसोआव थागोन दा होमबा जोङो नायनोसै k नि भेल्युआ जोंहा मोननै ओंखारबाय 24 खौ जों एसे सिम्प्लिफाइ खालामनो हागोन नामा माने फिसासिन महराव लांनो हागोन नामा जों नायनि 24 खौ जोङो 2 जों डिवाइड खालामबा बियो 12 जायो अगेन 2 जों डिवाइड खालामबा बियो 6 जायो अगेन 2 जों डिवाइड खालामबा बियो 3 जायो होमबा 24 खौ जों मा लिरनो हायो 24 खौ मोनबेसे लिरनो हायो नाय 2 2 मोनबेसे दङ मोननै जों 2 खौ 2 स्क्वायर लिरगोन आरो 2 × 3 बेसेबां जायो 6 होमबा जों 24 खौ मा लिरनो हागोन स्क्वायर गोनांखौ जोङो स्क्वायर रुट अभार 24 मोन बेखौ जों मा लिरनो हायो स्क्वायर जायहा स्क्वायर दं बेखौ बाहेरायाव लिरबा 2 जासिगोन ओमफ्राय रुट अभारा सिङाव थांगोन रुटनि 6 नि सिङाव बुजिदों बाथ्राखौ आं दा सर्टकाट फर्मुला खिन्थादोंमोन आं नोंसिनो 24 खौ जोङो डिवाइड खालामोब्ला जों मा मोनो बा माल्टिप्लाइ खालामनो थाखाय जों मा मोनो 24 इक्वल टु जों मा लिरनो हायो 2 स्क्वायर × 6 जायहा स्क्वायर दं बियो रुट अभारजों थाया जायहा स्क्वायर गैया बे रुट अभारनि सिङाव थायो बेबायदि आरो जास्ट बुजिनानै ला होमबा 24 नि भेल्युखौ जों k नि भेल्युखौ जों मोननै मोनबाय मोनसेया जाबाय प्लास 2 रुट 6 मोनसेया जाबाय माइनास 2 रुट 6 बास जों एन्सारखौ मोनहैबाय नेक्स्ट कुइसनाव थांसै नेक्स्ट कुइसनाव जोंहा बे दङ बियो दायो स्टेन्डार्ड महराव गैया जों बेखौ मा महराव लांग्रो नैबे महराव लांग्रो बे महराव लांखांनायनि उनावसो जोङो a आ सोर b आ सोर c आ सोर बेखौ मिथि मोनगोन गोसोआव लाखि जिन्दगि
होमबा बियो बे महराव लांग्रोयोबा स्क्वायर गोनां एक्सजों स्क्वायर गोनां एक्सजों स्क्वायर गैयि आरो हारसिं थानाय बे महराव लांनोब्ला जों मा खालामनांगोन नाय बेजों बेखौ माल्टिप्लाइ खालामना के एक्सजों माल्टिप्लाइ खालामबा जों मा मोनगोन के एक्स स्क्वायर मोनगोन बाथ्राखौ बुजिबाय के एक्सजों -2 जों माल्टिप्लाइ खालामबा जों मोनगोन -2 kx होमबा बियो दायो नैबे महराव थांबाय नै स्क्वायर गोनांजों मोनसे एक्सजों मोनसे आरो हारसिं मोनसे होमबा बेजों कम्पेयार खालामदो बेजों कम्पेयार खालामबा एआ सोर जागोन एक्स स्क्वायरजों थाफानाया ए माने के बिया सोर जायो नै बिया एक्सजों थाफानाया बि जायो माने बिया सोर जागोन माइनास थायोबा माइनास लिरनांगौ -2k आरो हारसिं थानाया 6 स' एकर्डिं टु कुवेश्चन्स मा होनना बुंदों नैबावनो बुंखादों आं गले गले खिन्थागासिनो दं बिसोरनो मोननै समान नंगुबै रोदा दङनो होमबा जों सोरनि भेलु दिहुननांगौनो के नि भेलु दिहुननांगौ थारमाने जों मा लिरनो हायो जेब्ला बेवहाय जों मा लिरनो हागोन नंगुबै रोदा समान दं जिहेतु होनना लिरनो हागोन बेबायदि गोलाव लिरालासिनो जों डाइरेक्ट जों मा नंगुबै रोदा समान माला थायोमोन जेब्ला बि स्क्वायर -4ac = 0 जायो बेखौनो बुंनाय जादों नंगुबै रोदा समान थायो होननाय माने नै बेखौनो बुंनाय जादों जिहेतु बे जाब्लासो जोंहा रोदा मोननाया नंगुबै समान जायो नालाय होमबा जोंहा बि स्क्वायर मानि बेसेबां जागोन नै -2k होल स्क्वायर माइनासआ माइनास 4 आ 4 या बेसेबां के सिया बेसेबां -2k बास जेबो गोरा गैया ओरैबायदि गोरलै ना स्क्वायरा -2 निबो -2 बा मा जागोन +4 के स्क्वायरा के स्क्वायर माइनास प्लास 4k 4 2 जा 8k स्क्वायर मोनबाय जोङो इक्वल टु 0 1 मिनिट जोंहा नैबावहाय एसे भुल जाबाय बियो मा जानांगौमोन सिया बेसेबांमोन सिया 6 सोमोन बियो सय 6 जागोन 1 मिनिट बियो 6 जागोन होमबा जोंहा बेसेबां जागोन -4 जों 6 जों बे माइनासआनो जाहैगोन जोंहा 1 मिनिट आं बेखौ दानस्रांसै स' बे जाहैगोन 4k स्क्वायर माइनासआनो जाहैगोन बियो 4k जा 24k इक्वल टु 0 4k जों 6 जों माल्टिप्लाइ खालामबा जों मा मोनगोन -24k स' नाय बावहाय जों मा कमन लानो हायो बावबो k दं k कमन लाजायो बाव मोननै दं बाव मोनसे दं खमसिनखौ कमन लाना होना 4 आ 24 खौ ग्रुप डिभाइड खालामनो हायो होमबा 4 कमन ला होमबा सिङाव मा थागोन k मोनसे थाबावगोन होमबासो 4k जों मा जागोन 4k स्क्वायर जागोन ना माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनफिननांगोन नोङो होमबा 4k जों मा माल्टिप्लाइ खालामबा 24k मोनो 6 4 × 6 24 k आथ' k थांफाखागोन बियो बास होमबा जों मा लिरनो हायो बेबायदि बेलायाव बेयावबो जोंहा k नि मोननै भेलु मोनहैगोन मानो होनबा k जों मा दङ जोंहा स्क्वायर दङ k जों स्क्वायर थानाय माने k आ मोननै भेलुनि भेलुआ मोननै ओंखारगोन गोसोआव लाखि होमबा जों मा लिरनो हायो बेजों खनसे इक्वल टु 0 लिरनो हागोन नङाब्ला बेजों खनसे इक्वल टु मा लिरनो हागोन 0 लिरनो हागोन गोसोआव लाखि बेजों खनसे इक्वल टु 0 लिरदो नङाब्ला k - 6 जों इक्वल टु 0 बुजिबाय माने मा बुंनाय जादों जेब्ला x y इक्वल टु 0 होननाय जायो अब्ला जों नायलाय नोङो y खौल' लाखिलाय मा जागोन 0/x जागोन माने मा जागोन 0 बा नों हमना लाबाय y खौ लाखिला आं y खौ लाखिला आं y खौ बैथिं दोननोसै होमबा x खौल' लाखिबा मा जागोन 0/y होमबा नों इक्वल टु मा लिरनो हाखो 0 होमबा y जोंबो इक्वल टु 0 लिरनो हादों x जोंबो इक्वल टु 0 लिरनो हादोंना हायाखै हादोंना सेम टु सेम बे कन्डिशनखौ जों बावहाय बाहायदों बेजों माल्टिप्लाइ खालामनानै जों 0 मोनदों बेखौ होननाय जादों होमब्ला हयथ' बे नङाब्ला नैबे 0 जों समान आरो बेखौ बुंनाय जादों होमब्ला k खौल' लाखियोब्ला जोंहा 0/4 जाबाय बियो k खौल' लाखियोब्ला बे +6 होमबा k नि मोननै भेलु मोनबाय मोनसेया जाबाय 0 मोनसेया जाबाय 6 बास बेबायदि दिहुनगोन जोङो दानिया नाम्बार 3 खौ नाय नाम्बार 3 आव जोंहा नै बिदि दं दा बे कुइसनखौ प्राय स्टुडेन्टआनो गोरोन्थि खालामगोन आं बुजायगासिनो दं बिसोरनो नाय जों बे समानथायखौ माजों कम्पेयार खालामनांगौ होनबाय थादों आङो नैबेजों आरो गोसोआव लाखि x स्क्वायरजों थाफाग्राया a जायो x जों थाफाग्राया b जायो आरो x जोंबो थाफाया x स्क्वायरजोंबो थाफाया बे सोर जायो c जायो होमबा बाव x स्क्वायरजों सोर दंफायो 1 दंफायो होमबा a आ बेसेबां जागोन 1 आरो बावहाय x जों थाफाग्राया सोर x जों थाफाग्राया नैबे होमबा माइनास मा जागोन जोंहा k + 4 दानिया c आ सोर जागोन प्राय स्टुडेन्ट कनफिउज जागोन बावहाय x जोंबो गैफाया x स्क्वायरजोंबो थाफाया माने बे हारसिं थायो बिनि लोगोआ x बो नङा x स्क्वायरबो नङा होमबा सोर बिसोर सानैजों जमा जागोन बाव c आ सोरबा स्टुडेन्टआ नैबे 5 खौल' लाफ्लांनो हागौ आं ओंखायनो बुंखाबाय x स्क्वायर बा x जों गैफायिखौनो c ला दहायथ' जों बेबायदि कुइसन मोनाखैमोन होमबा जोंहा एकर्डिं टु कुइसन
जों मा लिरनो हायो b स्क्वायर माइनास 4ac इक्वल टू 0 लिरनो हायो मानो लिरनो हायो मानो होनबा रोदा मोननाया नंगुबै समाननो रोदा मोननाया माला नंगुबै समान जायो माला रुट्स आर इक्वल जायो नैबे कन्डिशना जायोबासो ओंखायनो जों बेखौ लिरनो हादों होमबा b स्क्वायर माने जोंहा माइनास k प्लास 4 बे b स्क्वायरखौ नालाय स्क्वायरखौ होदो अच्छा e आ बेसेबां 1 c आ बेसेबां नै 2k प्लास 5 इक्वल टू 0 अच्छा स्क्वायर थायोब्ला माइनासा प्लास जायो होमबा मा जागोन बे k प्लास 4 होल स्क्वायर माइनासा माइनास 4 1 जा 4 4 जों 2k जों माल्टिप्लाय खालामबा 8k 4 जों 5 जों माल्टिप्लाय खालामबा 20 होमबा जोंहा ब्रेकेटनि सिङाव लिरग्रोबाय दाना ब्रेकेटखौ बोखारनानै होनोसै जोङो अच्छा ब्रेकेटखौ बोखारनायनि सिगां जों बेखौ a प्लास b होल स्क्वायर फर्मुलायाव बोखावनि a स्क्वायर प्लास 2ab प्लास b स्क्वायर a प्लास b होल स्क्वायराव बोखावबा बे बेबायदि जागोन गोसोआव लाखि बे a बे b मोनदों ना फर्मुलाखौ होमबा माइनास ब्रेकेट बोखारबा माइनास 8k माइनास 20 इक्वल टू 0 अच्छा मा जागोन नायदो बियो मा जागोन 2k 4 आ मा जागोन बियो 2 into 4 बेसेबां जागोन 8k बे प्लास 8k नैबाव दङ माइनास 8k होमबा बिसोर मोननैजों जों मा खालामनो हागोन दाननो हागोन बुजिबाय बाथ्राखौ बेबो 8k बेबो 8k आरो मोनसेया प्लास मोनसेया माइनास दाननो हायो जोङो होमबा जोंहा मा थाखो जोंहा थाबाय k स्क्वायर आरो बिथिं 4 स्क्वायर माने बेसेबां जायो 16 आरो बिथिं दङ माइनास 20 इक्वल टू 0 0 बेजों मा खालाम माइनास खालामबा मा जागोन माइनास 4 जागोन बिथिं थाङोबा 0 k स्क्वायरखौल' लाखिबा बेजों बिथिं थाङोबा प्लास 4 बिदिब्ला k स्क्वायर इक्वल टू जों 4 मोनबाय थारमाने k नि भेलुआ जोंहा मोनबेसे थागोन मोननै थागोन गोसोआव लाखि मोनबेसे थागोन मोननै होमबा k नि भेलुआ मोनबेसे जागोन मोननै जों बिथिं k खौल' लाखिबा बिथिं मा जायोमोनलाय प्लास माइनास बिथिं रुट अभार फैयो अच्छा रुट अभारनि खामानिया मा रुट अभारनि खामानियानो जाहैबाय मा रुट अभार 4 माने मा 2 अच्छा बेखौ जों बोरै मोनगोन 4 खौ नोङो 2 स्क्वायर खालाम 2 स्क्वायर माने 4 आनो होमबा स्क्वायरजों रुटजों मा जायो दानजालायोब्ला मा थागोन प्लास माइनास 2 बास जों k नि भेलु मोनबाय स' नेक्स्ट कुइसनाव थांसै स' नाय नाम्बार 4 खौ बेयावबो सोरबा स्टुडेन्टआ आन्दायनो हागौ x स्क्वायरजों थाफानाया नैबे x जों थाफानाया नैबे होमबा हारसिं थानाय x जोंबो गैया x स्क्वायरजोंबो गैया सोर बेलाय c आ सोर स' बेवहाय a आ सोर जागोन 2 b आ सोर जागोन 8 आरो हारसिं थानाया x स्क्वायरजोंबो गैफायि x जोंबो गैफायि सोर माइनास k किउब बुजिबाय स' एकर्डिं टु कुवेश्चन सोंलु बायदिब्ला जों मा लिरनो हायो b स्क्वायर माइनास 4ac इक्वल टू 0 लिरनो हायो मानो लिरनो हायो मानो होनबा नै बुंखादों मोननै समान नंगुबै रोदा थायो मोननै समान नंगुबै रोदा थायो माने माखौ नायजायोमोन नैबेखौ नायजायो नै बिदि जाब्लासो रोदा मोननाया नंगुबै समान जायो नालाय स' नाय b स्क्वायर माने सोर 8 स्क्वायर 4 आ 4 a आ बेसेबां 2 c आ बेसेबां माइनास k किउब इक्वल टू 0 0 अच्छा 1 मिनिट बियो मिस्टेक जाबाय बियो बिदि नङा बियो ओरैसो जागोन माइनास k किउबा जोंहा जाबाय सोर c बे c आव फैगोन होमब्ला बे मा जागोन 8 स्क्वायर माने बेसेबां जायो 64 4 2 जा 8 अच्छा माइनास जों माइनास मा जागोन बे प्लास होमबा मा जागोन 8k किउब इक्वल टू 0 अच्छा बेखौ जों ओइथिं बारहोनि ओरै आलासि जानो लांनि होनबा जोंहा मा जागोन बिथिं 8k किउब इक्वल टू माइनास 64 होमबा 8 आ 64 खौ डिवाइड खालामनो हायो बे 8 जों थाबा डिवाइड जाखागोन ओंखायनो आं डाइरेक्ट डिवाइड खालामहरबाय 8 जों 8 डिवाइड खालामहरबा बियो 64 होमबा k किउब इक्वल टू जों मा मोनबाय माइनास 8 मोनबाय जों अच्छा बावहाय जों मा मोनहैखो k किउब मोनहैबाय थारमाने k नि भेलुआ मोननै थानाय नङा स्क्वायर थायोब्लासो खिन्थु k नि भेलुआ मोननै थायो गोसोआव लाखि होमबा जोंखौ मा टेकनिक खालामसै बिथिंबो जों किउब बानायना लानो जों बेखौ बोरै किउब खालामनो हागोन जारा सस' एसे सानलाय नाय 8 किउबखौ जों मा लिरनो हायो 8 किउबखौ जों मा लिरनो 8 खौ मा लिरनो हायो 2 किउब लिरनो हायो 2 किउब माने मा 8 नङा होमबा माइनास 2 होल किउबालाय बेसेबां जागोन माइनास 2 होल किउबा बेसेबां जागोन माइनास 8 आनो होमबा जेब्ला नै बियो किउब जायो माने बे जरा अड जायो अब्ला माइनासानो थायो गोसोआव लाखि जेब्ला नै बियो जरा जायो पावारा जेरै 2 जेरै 4 जेरै 6 बेबायदि जरा जायो अब्ला बे माइनासा मा जागोन प्लास जागोन खिन्थु जेब्ला नैबे पावारा बे जरा जायो अड जायो अब्ला जोंहा बियो माइनासआनो थायो
बुजिबाय बाथ्राखौ 2 क्यूब माने 8 नङा होमबा होमबा जों माइनास 8 नि जायगायाव जों मा लिरनो हायो -2 होल क्यूब लानो हायो जोङो -2 मा लिरनो हायो होल क्यूब बिथिंबो क्यूब दङ बिथिंबो क्यूब दं जों बेखौ बोखारनो हायो होमबा बोखारबा जोंहा मा जायो गोसोआव लाखि -2 ल' थालांबाय बिथिंबो क्यूब मानो बोखारनो हायो आं बुजायगासिनो दंना जेबो गिनो गोनां गैया आं बुजायगासिनो दं जुदि साप'ज x आ 2 जायो होमब्ला x क्यूबआ बेसेबां जागोन x क्यूबआ बेसेबां जागोन x क्यूबआ 2 क्यूब जागोन बुजिबाय बाथ्राखौ x आ जुदि 2 ब्ला x क्यूबआबो बेसेबां जागोन 2 क्यूब जानांगोन होमबासो इकुवेल जाफिनगोन ठीक आसे होमबा जोङो 3 खौ 3 दानफिनबा नै x = 2 मोनफिनगोन ना मोनफिना दाननो हागोन ना हाया हायो सेम टू सेम बे कन्डिशना बेवहाय एप्लाइ जादों स' जों k नि भेलुखौ मोनबाय -2 नेक्स्ट कुइसनाव थांसै बावहाय जागोन a आ k -3 x फोरजों थाफानाया बे आरो b आ जागोन 6 मानो होनबा x जों थाफानाया 6 आरो x स्क्वायरजोंबो गैफायो आरो x जोंबो गैफायो हारसिं थानाया सोर 9 गासिबो प्लास ओंखायनो बाव प्लास फैजोबो जेबोथ' दिगदार गैया स' जेहेतुबो लिरनो हागोन नोङो जेबो नङा सिन्सबो होनना लिरनो हागोन बा एकर्डिं टु कुइसनबो लिरनो हागोन जेहेतु मोननै रोदाया नंगुबै समान होमबा जों मा लिरनो हायो b² - 4ac = 0 लिरनो हायो बिदिब्लासो मोननै नंगुबै रोदाया समान जायो नालाय होमबा b² माने बेसेबां जागोन 6² 4 आ 4 a आ बेसेबां k - 3 a आ k - 3 c आ बेसेबां 9 6² माने बास 36 माइनास k -3 दङ 4 9 जा बेसेबां जागोन 36 k -3 थाबाय सिङाव आरो मोनसे खामानि मावसै जोङो 36 कमन लानोसै बावबो 36 दङ होमबा 36 कमन लायोब्ला जोंहा मा जागोन 36 कमन लायाबा नों नैबेजों बेजों माल्टिप्लाइ खालामग्रोनांगोन नङाब्ला 36 कमन लाबा सिङाव मा थागोन 1 माइनास k -3 थागोन थाया थाया 36 जों 1 जों 36 जों k -3 जों नैबेखौनो मोनफिनगोन नै बास बाथ्राखौ बुजिबाय आरो जुदि बेखौ बुजियाखैब्ला जों मा खालामनो हायो 1 मिनिट आं एसे गोरलैसिन बानायना खिन्थानि नोंसोरनो बे 36 खौ बैथिं बारो बा 36 खौ बैथिं बारोबा मा जागोन बिथिं मा थालांगोन बिदि जागोन ना जाया 36 खौ ओरै आलासि जानो लांबा होमब्ला जों सोर दाननो हागोन बिथिंबो माइनास दं बिथिं माइनास दं बोखारनो हागोन ना हाया हागोन होमबा बे 36 आ बिथिं थांबा मा जागोन बे 36 खौ मा खालामहैगोन डिवाइड जाहैगोन होमबा जोंहा k - 3 आ बेसेबां जागोन = 1 36 होमबा k आ बेसेबां जागोन 4 जागोन मानो होनबा बे बिथिं थाङोबा +3 1 + 3 4 बास स' क्वेश्चन नम्बर 2 नि लास्ट क्वेश्चन 6 सेम टू सेम x स्क्वायरजों थाफानाय a आ सोर k - 12 आरो x जों थाफानाया जोंहा मा जायोमोन b x जों दंफायो जोंहा नैबे आरो x जोंबो गैफाया x स्क्वायरजोंबो गैफाया सोर +2 स' जेहेतु कुइसन्सआव मा होनना बुंदोंमोन मोननै नंगुबै रोदा समान दङ बा रोदा मोननैया नंगुबै समान that means two roots are equal स' जों मा लिरनो हायो b² - 4ac = 0 लिरनो हायो हायोना हायामोन स' फज'दो b² माने मा जागोन बे जाबाय b² b नि जायगायाव जों बेखौ ग्रोब फज'फैबाय 4 आ 4 e आ जाबाय k - 12 c आ सोर जोंहा c आ 2 स' बे स्क्वायरआ बिनिबो होमबा बे मा जागोन 4 k - 12 निबो बियो बिनिबो होमबा बियो बेसेबां जागोन 4 2 जा 8 k - 12 = 0 दानिया नों मा खालाम बेयावबो k - 12 आ मोनबेसे दं बावहाय मोननै बाव k - 12 आ मोनबेसे दं मोनसे आरो 4 आ 8 खौ ग्रोब डिवाइड खालामनो हायोना हाया होमबा जों मा कमन लानो हायो 4 k - 12 कमन लानो हायो जोङो बेयाव 4 बेयाव 8 दङ 4 आरो 8 जों सोरखौ कमन लानो हागोन 4 खौ कमन लानो हागोन मानो होनबा 4 आ 8 खौ ग्रोब डिवाइड खालामनो हायो k - 12 होल स्क्वायरआव k - 12 आ मोनबेसे दं मोननै k - 12 आ बावहाय मोनबेसे दं मोनसे मोननै आरो मोनसेनिफ्राय मोनसे कमन लायो आं बुंबाय थादोंना होमबा सिङाव मा मोनसे थाबावगोन k - 12 मोनसे थाबावगोन होमबासो बेजों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन 4 k - 12 जों k - 12 जों माल्टिप्लाइ खालामबा बेखौ मोनगोन आदसा बेवहाय मा थागोन 4 जों मा माल्टिप्लाइ खालामबा 8 k - 12 मोनगोन 2 नाय नोङो 4 जों k - 12 खौ नैबेजों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनगोन बेखौ मोनगोन ना मोना मोनगोन ना
8k माइनास 12 खौ मोनगोन स' नायदो जोंहा मा जागोन बियो ब्रेकेटखौ बोखारबा मा जागोन नै बायदि जागोन ब्रेकेटखौ बोखारबाय होमब्ला 4k माइनास 12 आरो बे जागोन k माइनास 14 बेजों मोननैजों प्लास खालामबा होमबा जोंहा बेजों खनसे इक्वल टु 0 लिरनो हागोन बेजोंबो खनसे इक्वल टु 0 लिरनो हागोन अके बे 4 खौ ओइथिं लांग्रो नङाब्ला नोङो जुदि गोनो गोथो मोनदोंब्ला 4 खौ ओइथिं लांबा मा जागोन k गोनांखौ दालां जोंहा k नि भेलुआ मोननै जाहैगोन बावहाय मानो होनबा k जों मा ओंखारफैदोंमोन k जों मा ओंखारहैदोंमोन स्कुवेर ओंखारदोंमोन ना k गोनांजों ओंखायनो k नि भेलुआ मोननै ओंखारो बा 4आ बैथिं लांबा मा जागोन 0/4 माने बेसेबां 0 नंगौना नङा होमबा जोंहा मा लिरनो हायो k प्लास 12 जों खनसे 0 नङाब्ला नैबे k माइनास 14 जों खनसे 0 लिरनो हायो बास होमबा k नि भेलुआ बेसेबां जागोन बेखौ बैथिं बारोबा माइनास 12 आरो k नि भेलुखौ बैथिं बारोबा जागोन प्लास 14 बास बेबायदि जों दिहुनगोन k नि भेलुखौ गोरलै नङासै दानिया जों थांसै कुइसन नाम्बार 3 दा जोङो नाम्बार 3 कुइसन्सखौ नायनि नाम्बार 3 कुइसन्सआव मा सोंदों मोनसे आयतारि थाइजौ बागान महर दानो हागौना जायनि गोलावआ बिनि गुवारनि 2 फानजायो माने आयत महरनि थाइजौ बागान बानायनो हागोन ना हाया होननानै सोंदों माबायदि गोलावआ गुवारनि 2 फान जानांगौ माने गोलावआ गुवारनि 2 फान जानांगौ बेखौ बुंनायनि बिनिया बेखौनो बुंनाय जादों जे जुदि गुवारा 10 फुटब्ला गोलावआ 20 फुट जागोन जुदि गुवारा 20 फुटबा गोलावआ 40 फुट जागोन बे खोथाखौ बुंनाय जादों माने फाननै आरो माने बिनि 2 गुन जुदि बियो 1 ब्ला बिहा मोनबेसे दङ मोननै दङ माने बियो 2 ब्ला बियो बेसेबां जागोन 4 बियो 5 ब्ला बिहा बेसेबां जागोन 10 बेबायदि आरो 5 प्लास 5 बेनाव दङ 5 प्लास 5 नोंनाव दङ 5 बे सिस्टेम आरो होमब्ला मा होनदों आरो दब्लायथिया 800 मिटार स्कुवेर दब्लायथिया खिन्थु बेसेबां जानांगोन 800 मिटार स्कुवेर जानांगोन अब्ला जुदि बेबायदि जायो बिनि गोलाव आरो गुवारखौ दिहुननाय गोलाव आरो गुवारखौ जों दिहुननांगौ इंलिश मिडियामनि कुइसन्सखौबो नायनोसै Is it possible to design a rectangular mango grove whose length is twice its breadth and area is 800 meter square? If so, find its length and breadth. नै कुइसनखौ बुजिबाय बुजियाखै जेबो नङा आं बुजायगासिनो दङ नायलांबायल' था नोंसोरो नाय नैबे जाहैबाय आयत जायखौ जों रेक्टेंगल होनना बुङो इंराजियाव बर'आव आयत होनना बुङो आरो मा होनना बुंदों आयतारि महरनि बागान होनबा जोंहा बागाननि साइजआ बिदि जागोन रेक्टेंगुलार मैंगो होनबा जोंहा बेबायदि जागोन रेक्टेंगुलार मैंगो ग्र'व होनबा जोंहा बिदि जागोन गोसोआव लाखि होमब्ला मा होनना बुंदों कुइसन्सआव नैबे गोलावा बेखौ गोलाव होनना बुङो दे ओमफ्राय नैबे मोननैया गोलाव जागोन आरो बिसोर मोननैजों समान जायो आरो नैबेखौ मा होनना बुङो गुवार होनना बुङो गुवार बिसोर मोननैयाबो एखे जायो आयताव होमबा नैबे गोलावा नैबेनि बेसेबांनो फाननै होमबा गोलावखौ गुवारनि हेफाजाबाव होदोंना होआखै होदों निश्चय होमबा गोलावखौ जिहेतु गुवारनि हेफाजाबैसो होदों होमबा जों नैबेखौ हमथ'नांगोन आरो आं बेखौ मा होननानै हमथ'नोसै साप'ज x होननानै हमथ'नोसै दे आरो नैबेखौ मा होननानै हमथ'नोसै आङो y होननानै हमथ'नि होमबा साबसिन बुजिगोन खोमा होमबा जों मा लिरनोसै हमबाय गुवारा बागाननि गुवारा x मिटार होननानै हमना लाबाय जों x मिटार स' इंलिश मिडियामना लेट लिरदो लेट ब्रेड अफ द ग्र'व डाइरेक्ट बिदि लिरदो होमबा लेट ब्रेड अफ द ग्र'वखौ जों x मिटार हमबाय होमबा गुवारखौ जों बेसे हमखो x आरो बागाननि गोलावखौ जों बेसे हमगोन बेसे हमदों जोङो बागाननि गोलावखौ लेंथ अफ द ग्र'वखौ बेसे हमदों y मिटार बुजिबाय दानिया फैबाय सोंलु बायदिब्ला माने एकर्डिं टु कुइसन्स बा होनाय दं होमबा आं ए अब्लिक किउ लिरनोसै सोंलु बायदिब्ला मा होनदों नैबे गोलावा माने नैबे गोलावा नैबे गुवारनि फानबैसेनो फाननै बाथ्राखौ बुजिदों माने बियो 2 ब्ला बियो मा जागोन आं दहाय बुंनाय बायदि 4 जागोन 2 प्लास 2 बियो 3 बा बियो मा जागोन 3 प्लास 3 बाथ्राखौ बुजिबाय अब्ला बावहाय गोलावा सोर y गोलावा गुवारा सोरमोन x मोन
बिनि फाननै होननाय लोगो लोगो जों मा माल्टिप्लाइ खालामगोन x जों 2 माल्टिप्लाइ खालामगोन बियो मा नाय जादों y इक्वल टू 2x आ y आ सोरनि फाननै x नि y आ सोरनि फाननै होननाय जादों x नि बुजिबाय y is twice x बेखौ बुंनाय जादों माने गोलावा x आ सोर गुवारनि फानबेसे होननाय जादों फाननै होमब्ला जेब्ला गोलावा गुवारनि फाननै होनना बुङो होमब्ला गोलावा जुदि y ब्ला गुवारा जुदि x ब्ला जों मा लिरनो हागोन गोलाव इक्वल टू 2 इनटू गुवार लिरनो हागोन बाथ्राखौ बुजिदों आं बुजायनि प्रेक्टिकल एग्जांपल होनि सोर सोर बुजियाखै नाय नोंसोर नाय सपोज नैबे जाहैबाय गुवार नैबे ओके बे जाहैबाय गोलावनि जखा नैबे जाहैबाय गुवारनि जखा दा बियो हमनानै लाबाय आरो बियो बे बुस्थुआ नैबेनि फानबेसे फाननै होननानै हमना लाबाय फाननै ओके होमबा नै बियो जुदि 6 ब्ला नै बियो बेसेबां जागोन 6 + 6 माने बेसेबां जागोन 12 होमबा नैबेनि 12 खौ मोननो थाखाय नैबेनि 6 जों बेसे माल्टिप्लाइ खालामनांगोन आं 2 माल्टिप्लाइ खालामनांगोन ना नाङा 2 माल्टिप्लाइ खालामनांगोन 2 * 6 12 बिनिया 12 बिनिया 6 बिनिखौ मोननो थाखाय आं बिनिजों बेसेबां माल्टिप्लाइ खालामनांगोन 2 माल्टिप्लाइ खालामनांगोन ना सेम कन्डिशन बावहाय एप्लाइ जादों होमबा बे जाबाय फार्स्ट कन्डिशन आरो मा होनबावदों मोनसे होनबावदों जे बे आयतनि दब्लायथिया नैबेनि दब्लायथिया नैबेयो दब्लायथि माने माखौ होनना बुंनाय जादों एरियाया बेसेबांनो 800 मिटार होमबा आयतनि दब्लायथिखौ जों माजों दिहुनोमोन गोलाव सानजाब गुवार मा जायो दब्लायथि जायो गोसोआव लाखि सोरनि दब्लायथि आयतनि दब्लायथि गोसोआव दंना आयतनि दब्लायथिखौ बोरै दिहुनो गोलावजों गुवारजों माल्टिप्लाइ खालामनानै सानजाबनानै होमब्ला एकर्डिं टु कुइसन मा जाबावगोन जोंहा गोलावा बा गुवारा सोर गुवारखौ लिरबाबो जेबो नङा आरो गुवारा सोर नै इक्वल टु बेसेबां बे मा होननाय जाखो आयतनि दब्लायथि बुजिबाय x * y आ मा गोलाव सानजाब गुवारखौ बुंनाय जादों गोलाव सानजाब गुवार माने मा दब्लायथि होमबा दब्लायथिखौ बेसे होदों 800 मिटार स्कुवेर होदों होमबा जोंहा बिनि जायगायाव मा लिरनो हागोन 800 बाथ्राखौ बुजिबाय x * y माने मा दब्लायथि आं बावहाय लिरना होनि एरिया एकर्डिं टु इक्वेशन दब्लायथिया बेसेबांनो 800 मिटार स्कुवेर होमबा दब्लायथिया माखौ बुंनाय जायो आयतानि दब्लायथि माने मा गोलाव सानजाब गुवारखौनो दब्लायथि होनना बुंनाय जायो होमबा गोलाव सानजाब गुवार माने सोर x * y बास होमबा जों बेसे मोनखो y नि जायगायाव जों नैबे y नि जायगायाव नैबेखौ फज'ना ट्वाइस x खौ फज' होमबा जोंहा बेसेबां जागोन 800 जागोन नै y नि जायगायाव जों 2x खौ फज'बाय होमबा बिसोर मोननैजों बेसेबां जागोन बिसोर मोननैजों जोंहा 2x² जागोन माल्टिप्लाइ खालामबा बिथिं 800 आच्छा बे 2 जों 800 खौ डिभाइड खालामहरबा बेसेबां जागोन 400 होमबा x² आ बेसेबां जागोन 400 दानि आं मा बुंदोंमोन x² माने मा x नि भेलुआ मोननै थागोन मोनसे प्लास मोनसे माइनास होमबा बिथिं x खौल' लाखिबा बिथिं मा जायोमोनलाय प्लास माइनास रुट अभार फैयो आं बुंबाय थादोंना थायाखैमोन होमबा नाय 400 खौ जों मा मोननै माल्टिप्लाइ खालामबा मोनो 20 होमबा जों मा लिरनो हायो 20 स्कुवेरजों रुटजों दानजाबाय मात्र 20 थाबाय होमबा जों x नि भेलुखौ मोननै मोनबाय x आ सोरमोन जोंहा x आ सोरमोन बागाननि गुवार होमबा जोंहा गुवार होननाय बुस्थुआ मा गुवार होननाय बुस्थुआ मोनसे लेंथ मोनसे माखौ फोरमायो मोनसे जखाखौ फोरमायो जखाया मालाबाबो नेगेटिभ जाया दानख'थाय जाया ओंखायनो जों बेवहाय माखौ लानाय नङा माइनासखौ लानाय नङा देयरफर x इक्वल टु मा लागोन 20 ल' लागोन जोङो मानो 20 ल' लागोन मानो होनबा जखाया मेजारमेन्टआ जोंहा मा जाया माइनास जाया गुवारा मालाबा माइनास जादों नामा जाफेरा गोलाव आरो गुवारखौ जों मालाबाबो माइनास होनना खिन्थाया होमबा जों लिरनो हासिगोन देयरफर गुवारा बेसेबां जोंहा 20 मिटार गुवारखौ जों मा हमदोंमोन x खौ जों बेसेबां मोनखो 20 मिटार मोनबाय आरो गोलावखौ दिहुनसै जों गोलावा बेसेबां जागोन गोलावा मामोन y इक्वल टु नै 2x माने मा बेसेबां जागोन 40 मिटार मानो 40 मिटार जाखो बुजिबायना y इक्वल टु 2x नंगौना नङामोन गोलावा गुवारनि फाननै नंगौना नङामोन होमबा गुवारखौ बेसे मोनखो 20 इनटु 2 बेसेबां 40 होमबा नुबायना फाननै नंगौना नङा नै होमबा गुवारा जुदि 20 मिटारब्ला गोलावा बेसेबां जानांगोन 40 मिटार जानांगोन माने फाननै जानांगोन होमबा जोङो बेबायदि कुइसनाव मा सोंदोंमोन जोंनाव जे बेबायदि बागान बानायनो हागोन ना हाया होनना बुंदोंमोन जुदि हायो अब्ला जोङो मा दिहुननांगौ गुवारखौ दिहुननांगौ होमबा जोङो बागाननि गोलावखौ मोनबाय आरो गुवारखौबो मोनबाय बास बेबायदि
जेबोथ' गोरा गैया। स' कुवेश्चन नाम्बार 4 खौ नायनि। कुवेश्चन नाम्बार 4 आव दङ गाहायाव होनाय थासारिया जानो हाथावोना जुदि जानो हाथावो बिसोरनि दानि बैसोफोरखौ दिहुन। आच्छा पसिबल नंगौना नङा? जुदि पसिबलबा जों दानि बैसोखौ दिहुननांगौ। दायो मा सोलिबाय थादों बिसोरनि बैसोआ? होमबा मा सोंदों? सानै बिसुखेनि बैसोनि दाजाबगासैया 20 बोसोर 4 बोसोरनि सिगां बिसोरनि बैसोनि सानजाबगासैया बोसोराव 40 मोन। आच्छा कुइसनखौ आं इंलिश मिडियामनिखौबो बुजायना होगासिनो, बर' मिडियामखौ बुजायना होगासिनो। Is the following situation possible? If so, determine their present ages. जों present age को दिहुननांगौ। होमबा मा होनदों? The sum of the ages of two friends is 20 years. Sum of the ages of two friends is 20 years. 4 years ago, the product of their ages in years was 48. आं बुजायगासिनो दङ। मा होनना बुंनाय जादों कुइसनखौ? बे सानै लोगो आरोना, बेखौ सानै लोगो सानना ला। बे सानै लोगोनि दानि बैसोखौ प्लास खालामोब्ला बिनि आरो बिनि बैसोखौ प्लास खालामबा खै बोसोर मोनोनो? 20 बोसोर मोनो। बाथ्राखौ बुजिबाय? आरो मा होनदों मोनसेया? खिन्थु 4 बोसोरनि सिगां बिसोरनि बैसोखौ जुदि नायोब्ला नै बिनि 4 बोसोरनि सिगां बिनि 4 बोसोरनि बैसोनि सिगां बिसोरनि बैसोखौ जों जुदि माल्टिप्लाइ खालामोब्ला माने सानजाबोब्ला जोंहा बेसे मोनोनो? 48 मोनोनो। बाथ्राखौ बुजिदों? होमबा आं सापज बिनि बैसोखौ आं मा हमसै? नै बिनिखौ x हमबाय, नै बिनि बैसोखौ आं मा हमसै? y हमबाय। होमब्ला कुइसन्सआव मा होनना बुंदों? x जों y जों प्लास खालामोबा बेसेबां मोनोनो? 20 मोनो। बे जाबाय दानि बाथ्रा, बियो दानि बाथ्रा, बियो प्रेजेन्टनि बाथ्रा, बियो प्रेजेन्टनि। जुदि बिनि प्रेजेन्ट एजआ दानि बैसोआ x ब्ला आरो जुदि बिनि दानि बैसोआ y ब्ला होमब्ला बिसोरनि दानि बैसोखौ जों प्लास खालामबा 20 बोसोर मोनोनो। बाथ्राखौ बुजिबाय? नाथाय 4 बोसोरनि सिगांनि बाथ्राखौ बुंदों। होमबा 4 बोसोर बैसोनि सिगां बिनि बैसोआ बेसेबां जागोन? बुंनो हागोन ना? बिनि दानि बोसोरनि सापज बिनि दानि बैसोआ हमना लाबाय 10 बोसोर हमबाय। होमबा 4 बोसोर बिनि सिगां बिनि बैसोआ बेसेबांमोन? 6 बोसोर जागोन ना जाया? 10 - 4। दानि बैसोआ जुदि 10 ब्ला 4 बोसोरनि सिगांनि बैसोआ बेसेबां जागोन? 10 - 4 6 बोसोर। होमब्ला बिनि दानि बैसोआ x ब्ला 4 बोसोरनि सिगां बिनि बैसोआ बेसेबां जागोन? 4 बोसोर माइनास जागोन। बिनि 4 बोसोरनि सिगांनि बैसोआ x - 4 जागोन। आरो नै बिनि दानि बैसोआ जुदि y ब्ला बिनि 4 बोसोरनि सिगांनि बैसोआ खै बोसोर माइनास जागोन? y - 4 जागोन। बाथ्राखौ बुजिबाय? आं मा बुंदों? बिनि दानि बैसोआ जुदि 20 बोसोरब्ला 4 बोसोरनि सिगां बिनि बैसोआ बेसेबां जागोन? 16 बोसोर जागोन ना जाया? 20 - 4 बेबायदि आरो। होमब्ला बिसोर मोननैजों जों माल्टिप्लाइ खालामोब्ला नैबे जाबाय बिनि 4 बोसोरनि सिगां, नैबे जाबाय बिनि 4 बोसोरनि सिगांनि बैसो। बेखौ माल्टिप्लाइ खालामबा सानजाबोब्ला बेसेबां मोनो? 48। बास बे कन्डिसनखौनो होन्दों आरो। बाथ्राखौ बुजिबाय? बाथ्राखौ बुजिबाय? होमबा आं मा हमसै? हमबाय। लेट, इंलिश मिडियामना लेट लिरदो। लोगोफोरनि दानि बैसोआ प्रेजेन्ट एज इज होनना लिरबानो जाबाय। दानि बैसोआ मा? x आरो y बोसोर। प्रेजेन्ट एजखौ आं मा हमबाय? लेट प्रेजेन्ट एजेस बी x एन्ड y। सासेनिखौ x हमबाय, सासेनिखौ मा हमबाय? y हमबाय। स' एकर्डिं टु कुवेश्चन, सोंलु बायदिब्ला मा होनदों? बिसोरनि दानि बैसोखौ प्लास खालामोबा माने x जों y जों प्लास खालामोबा जोंहा बेसेबां मोनो? 20 मोनो। बाथ्राखौ बुजिबाय? बे जाबाय दानि बैसोनि दाजाबगासै। आरो आंनि बिथिं लिरनोसै 1 मिनिट। आरो n 4 बोसोरनि सिगां बिसोरनि बैसोखौ माल्टिप्लाइ खालामोब्ला 4 बोसोरनि सिगां बिसोरनि बैसोआ बेसेबां जागोन? नै आं बुंखादों। सासेनिया बेसेबां जागोन? x - 4 आरो सासेनिया बेसेबां जागोन? y - 4। बिसोरनि बैसोखौ माल्टिप्लाइ खालामबा बेसेबां मोनो? 48 मोनो। बाथ्राखौ बुजिबाय? बे जाबाय कुइसनाव होनाय। कुइसनाव होनखादों नै। कुइसनखौ खनसे देखायबावगोनसै आं। सानै बिसिगिनि बैसोनि दाजाबगासैया 20 बोसोर 4 बोसोरनि सिगां बिसोरनि बैसोनि सानजाबगासैया 48 मोन होनदोंना होनाखै? होनदोंना? बि बैसोनि सिगां 4 बोसोरनि सिगां बैसोनि सानजाबगासैया। होमबा जों बेनिफ्राय सापज आं बेवहाय y नि भेलु दिहुननोसै बा x नि भेलुबो दिहुननो हायो नों नटआव। x नि भेलुबो दिहुननो हायो। y नि भेलुखौ दिहुनब्ला मा जागोन? 20 - x जागोन ना जाया? 20 - x जागोन ना जाया? बेखौ 1 होना लाथ'। होमब्ला बेखौ आं बिथिं लिरफिननि x - 4 y - 4 इकुवेल टु बेसेबां जोंहा? 48। स'
जिहेतु जोंहा बे जों बिनिफ्राय x आरो y नि भेलुखौ आरामसे दिहुननो हायो माब्रै नाय x माइनास 4 खौ x माइनास 4 खौनो दोन आच्छा y नि जायगायाव आं मा फज'नो हागोन नै बेखौ फज'नो हागोन हाया 20 माइनास x खौ फज'नो हागोन हाया बे y नि जायगायाव बेखौ हागोन आं हागोन निश्चय होमबा मा दंखायो नोंहा नै माइनास 4 दंखायो बाथ्राखौ बुजिबाय होमबा बेसेबां जागोन बियो 20 जों 4 जों बेसेबां जायो 20 निफ्राय 4 थाङोब्ला 20 निफ्राय 4 थांबा बेसेबां जायो 16 माइनास x जागोन ना जाया जागोन निश्चय जागोन 20 निफ्राय 4 थाङोब्ला 16 होमबा दानिया जों बेबायदि मोनबाय जों माल्टिप्लाइ खालामनि x जों 16 जों 16x x जों माइनास x जों माइनास x स्क्वायर बाथ्राखौ बुजिबाय x आ बेजोंबो माल्टिप्लाइ जागोन बेबायदिनो माइनास 4 आबो बेजोंबो माल्टिप्लाइ जागोन होमबा माइनास 4 जों 16 जों माल्टिप्लाइ खालामबा माइनास 64 माइनास जों माइनास प्लास 4 जों x 4x आच्छा 48 खौ जों बिथिं बारहोखानि बारहोबा बिथिं फैबा माइनास जागोन बिथिं रावबो गैला आलासि जानो फैजोब्बाय बियो बिथिं आलासि जानो फैबाय होमब्ला आं माइनास x स्क्वायरखौ सिगां लिरग्रोनोसै जे स्क्वायर गोनांखौ आं सिगां लिरबाय नै x गोनांखौ आङो गेजेराव लिरनोसै आच्छा x गोनाङा जोंहा मोनबेसे दं मोननै मोनसे 16था x मोनसे मोनब्रैसे x आ मोनब्रै 16था जों मोनब्रै x जों लोगो जागोन मानो होनबा बेबो प्लास होमबा 20था x मोनगोन जोङो बाथ्राखौ बुजिबाय आच्छा बिसोर मोननैजों मा जागोन लोगो जागोन माइनास 64 माइनास 48 आच्छा बिदिनो जागोन बियो 112 जागोन बियो माइनास 112 इकुवेल टु 0 दानिया जोंहा मा होनना बुंदों कुइसन्सआव बेखौनो होनदों जे गाहायाव होनाय थासारिया जानो हाथावो ना मा सोंदों मिथिगौ ना इज द फलोइं सिटुएशन पसिबल जानो हाथावो ना होननानै सोंदों होमब्ला जानो हाथावो ना हाथावा जोङो बेखौ बोरै मिथिगोन जों मा मोनदोंमोन दहायो जेब्ला b स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ 0 नि खम अब्ला जोंहा रोदाया मा होनदोंमोनलाय रोदाया नंगुबै नङा माने बेबायदि रोदाखौ दिहुननो हाया होननानै जों दहाय मोनदों ना मोनाखैमोन आं खिन्थागासिनो नोंसोरनो जेब्ला b स्क्वायर माइनास 4ac इज लेस देन 0 अब्ला जोंहा रोदाया मा जायोमोन नंगुबै नङा जायोमोन नंगुबै नङा माने जानो हाथाव नङा पसिबल नङा थारमाने बाथ्राखौ बुजिदों होमब्ला बे सिटुएशना जानो हाथावगोन ना हाथावा जोङो बेखौ माबोरै मिथिगोन जोङो बिनि थाखाय मा दिहुनगोन नै बेखौ दिहुनग्रोनांगोन b स्क्वायर माइनास 4ac बाथ्राखौ बुजिबाय बास होमबा जोङो बेवहाय a आ बेसेबां बेखौ जों नायसै x स्क्वायरजों थाफानाय a आ सोर माइनास 1 x जों थाफानाय जोंहा बे जायोमोन नै 20 आरो हारसिं थानाया सोर माइनास 112 पसिबल नंगौना नङा जोङो बेखौ नैबेनि गेजेरजोंनो मिथिगोन दानिया बियो बेसेबां जागोन जों दिहुननि आच्छा b स्क्वायर माने इनि 20 स्क्वायर 4 आ 4 a आ बेसेबां a आ इनि माइनास 1 c आ बेसेबां माइनास 112 20 स्क्वायर माने 400 आच्छा माइनास बे माइनासआनो जाफिनसिगोन माइनास प्लास आरो माइनास होमबा बे बेसेबां जागोन 4 1 जा 4 बेजों 4 4 8 होमबा जों बेसेबां मोनहैखिनि माइनास 48 b स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ जोंहा बेसेबां ओंखारहैखो माइनास 48 माने मा b स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ सोरनि खम 0 नि खम मानो 0 नि खम जाखो माइनास होननाय बुस्थुआ 0 नि खम जायो होमब्ला जों बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंनो हायो जे जिहेतु नैबे कन्डिशनखौ लानानै जोङो नैबे बिदि मोन्दोंमोन आरो बे मोननायनि उनाव जोङो मा खालामबाय b स्क्वायर माइनास 4ac दिहुनबाय जेब्ला b स्क्वायर माइनास 4ac दिहुनबाय जों मा मोनहैखो 0 नि खम मोनहैबाय b स्क्वायर माइनास 4ac नि भेलुखौ डेट मिन्स बिनि मिनिङा बेखौनो बुंनाय जादों जे नैबे बाथ्राया नैबे कन्डिशना माने बे बुस्थुआ पसिबल नङा माला पसिबल जागोन गोसोआव लाखि जिन्दगि गोसोआव लाखि बेखौ जेब्ला b स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ ग्रेटार देन 0 जायो होमब्ला बियो पसिबल जायो दहायनि केसआवबो नैबे केसआव जोंहा मा होनदोंमोन नैबे केसआव b स्क्वायर माइनास 4ac आ बेवहायबो पसिबल जादोंमोन मानो पसिबल जादोंमोन जों बेखौ दिहुनबानो मोनगोन मा खालामबानो मोनगोन दिहुनबानो मोनगोन नैबेवहाय खिन्थु जोंहा
बी स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ ग्रेटार देन 0 जागोन हयथ' इकुवेल टु 0 बो जानो हागौ किन्तु नैबाव जोंहा मा मोनहैदों बी स्क्वायर माइनास 4ac नि भेलुखौ लेस देन 0 मोनहैदों डेट मिन्स जोङो नैबे कन्डिसनखौ बानायनानै जेब्ला जों x नि भेलु दिहुनहैगोन होमब्ला जोङो x नि भेलुखौ मा मोनहैगोन रुट अभारनि सिङाव माइनास मोनहैगोन रुट अभारनि सिङाव माइनास मोनहैयोब्ला x नि भेलुखौ जुदि रुट अभारनि सिङाव माइनास मोनहैयोब्ला होमबा x आ मामोन बैसोमोन होमबा x आ बोरै रुट अभारनि सिङाव माइनास जानो बैसो होनब्लाथ' जोंहा रुट अभारनि सिङाव -3 रुट अभारनि सिङाव -5 बिदिथ' जानाय नङा बिदिथ' पसिबल नङा ओंखायनो जों मा खालामबाय इकुवेशन मोनखांनायनि उनावहाय जोङो a आ सोर b आ सोर c आ सोर बेखौ दिहुनखांनायनि उनाव जों माखौ दिहुनदों b स्क्वायर माइनास 4ac जेब्ला b स्क्वायर माइनास 4ac नि माना 0 नि खम जायो अब्लाथाय सानखादो जोंहा बेबायदि x नि भेलु दिहुननो हानाय कन्डिशन गैया बुजिबाय बाथ्राखौ आरो नैबे बुस्थुआ जानो हाथाव नङा ओंखायनो नोंसोर मा लिरगोन नैबेयाव कुइसनाव मा सोंदोंमोन गाहायाव होनाय थासारिया जानो हाथावना होननानै ओहो गाहायाव होनाय थासारिया जानो हाथावा होननानै नोंसोर एन्सारखौ लिरनांगोन मानो होनबा बी स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ जेब्लाबो सोरनिख्रुइ खम ओंखारहैदों 0 नि खम ओंखारहैदों होमब्ला माला पसिबल जागौमोन जेब्ला x नि भेलुआ बी स्क्वायर माइनास 4ac नि भेलुआ नैबे जेब्ला बे मोननै नैबे बे आरो बे जायो अब्ला बेवहाय जानो हाथाव जायो किन्तु नैबावहायबा जानो हाथावा माने x नि भेलुखौ दिहुननो हाया नोङो बुजिबाय स' नेक्स्ट कुइसनाव थांसै स' लास्ट कुइसन एक्सारसाइजनि सोरगिदिं सिमाया 80 मिटार आरो दब्लायथिया 400 मिटार स्क्वायरनि मोनसे आयतारि पार्क महर होनो हाथावो नामा होननानै सोंदों जुदि हायो बिनि गोलाव आरो गुवारखौ दिहुन हायो ना हाया जों बी स्क्वायर माइनास 4ac नि भेलुखौ दिहुननांगोन बावबो होमबा इंलिश मिडियामनाबो नाय Is it possible to design a rectangular park of perimeter 80 meter and area 400 meter square? If so, find its length and breadth. जुदि हायोब्ला जों बिनि लेंथ आरो ब्रेडखौ दिहुननांगौ कुइसन्सआव मा होनना बुंदों जेबो गोरा गैया बे कुइसना ओरैबायदि गोरलै कुइसन्सआव मोनसे आयतारि पार्क बानायनो हागोन ना हाया होनना सोंदों होमबा नैबे जाबाय आयत जों बेखौ मा होनना बुङोमोन गोलाव नैबेखौ मा होनना बुङोमोनलाय गुवार दा बेवहाय जोंनो मा होदों जे आयतारि पार्कनि सोरगिदिं सिमा माने सोरगिदिं सिमा माने माखौ होनना बुङो आयतारि पार्कनि सोरगिदिं सिमा माने बिनिफ्राय ओरै राउन्ड फुरा राउन्ड प्लास खालामजोबोब्ला जोंहा बेसेबां मोनो 80 मिटार मोनो बेसेबां मोनो 80 मिटार मोनो होनना बुंदों नै नाय सोरगिदिं सिमाया 80 मिटारनो माने बे गासैखौबो जों प्लास खालामजोबोब्ला जोंहा 80 मिटार मोनो बेनिफ्राय दब्लायथिया बेसेबांनो 400 मिटार स्क्वायर बुजिबाय बाथ्राखौ सोरगिदिं सिमाया माबायदि जायो आयतनि सोरगिदिं सिमाखौ बोरै मोनो नाय आयतारि सोरगिदिं सिमाखौ जों बोरै दिहुनगोन नैबे गोलावजों बे गोलावजों आयताव समान जायो आं दहाय बुंखादों आरो नैबे गुवारजों बे गुवारजों समान जायो होमबा गुवारा मोनबेसे दं आयताव मोननै गोलावाबो मोनबेसे दङ मोननै होमब्ला आयतनि सोरगिदिं सिमाखौ दिहुननाय फर्मुलाया मा जागोन गोलाव प्लास गोलाव प्लास गुवार प्लास गुवार प्लास गुवार गुवारा मोनबेसे मोननै बेजों प्लास खालामनानै मोननाय बेजों प्लास खालामना मोननाय गासै मोनब्रैजों प्लास खालामनानै मोननाया जेसेबां बेनो मा जागोन आयतनि पेरिमिटार एबा सोरगिदिं सिमा जायो गोसोआव लाखि होमबा गुवारजों गुवार प्लास खालामबा मा मोनो 2 गुवार मोननै गुवार गोलावजों गोलाव प्लास खालामबा मा मोनगोन मोननै गोलाव बाथ्राखौ बुजिबाय होमबा 2 खौ मोनलायोबा गुवार प्लास गोलाव बेयावबो 2 दं बावबो 2 दं 2 खौ मोनलाबाय होमबा नैबे 2 गुवार प्लास गोलावा जाबाय जोंहा मा आयतनि सोरगिदिं सिमा दिहुननायनि फर्मुला बाथ्राखौ बुजिबाय आरो दब्लायथि दिहुननाय फर्मुलाया बोरै आं दहायनो खिन्थाखानायसो दब्लायथिखौ दिहुननो थाखाय जों मा खालामगोन गोलावजों गुवारजों सानजाबनांगौ गोलावजों गुवारजों जों सानजाबबानो जोङो मोनसे आयतनि दब्लायथिखौ मोनो बे बाथ्राखौ गोसोआव लाखि होमब्ला नायदो जोंनो मा होनाय दङ जोङो गोलावनि दब्लायथिखौ होनाय दङ आयतनि दब्लायथिखौ होनाय दङ आरो माखौ होनाय दं सोरगिदिं सिमाखौ होनाय दं नाथाय गोलावा बेसे गुवारा बेसे होआखै ओमफ्राय जोङो आयतनि गोलावखौ जों मा हमसै दहाय आं x हमनाय बायदि बेखौ आङो
y हमसै बिनिखौ मा हमसै आङो x हमसै होमबा जों नैबाव लिरनांगोन बे बाथ्राखौ हमबाय इंलिश मिडियामफोरना लेट आयत पार्कसो बानायनो नागिरदोंथ' पार्क लिरनोसै आं पार्कनि गुवारा ब्रेड अफ द पार्क होनना लिरदो x मिटार बाथ्राखौ बुजिबाय मिटाराव होदों दै दब्लायथिखौ गोलावखौ माबाखौ सोरगिदिं सिमाखौबो होमबा पार्कनि गोलावखौ आं मा हमसै y मिटार हमबाय बाथ्राखौ बुजिबाय होमबा एकर्डिं टु कुइसन होननानै डाइरेक्ट लिरखादो कुइसनाव मा होदों बे आयतनि सोरगिदिं सिमाया माने सोरगिदिं सिमा माने माखौ होनना बुंगोन 2 गुवार प्लास गोलावखौ होनना बुंगोन माने माखौ होननाय जायो गुवारा बेसेबां जोंहा x आरो गोलावा बेसेबां y बे माखौ होननाय जाखो बियो मायाखौ होननाय जागोन आयतनि सोरगिदिं सिमाखौथ' होननाय जादोंना बियो मानो फर्मुलायानो नै 2 गुवार प्लास गोलाव गुवारजों गोलावजों जों प्लास खालामब्ला माखौ मोनो आयतनि सोरगिदिं सिमाखौ मोनो होमब्ला आयतनि सोरगिदिं सिमा बियो बे जाबाय गुवार बे जाबाय गोलाव आरो बाहेरायाव 2 दङ होमबा बे बेसेबांनो 80 बे 80 आरो n मा होनबावदों नैबे आयत महरनि पार्कनि दब्लायथिया बेसेबांनो 400 मिटार स्कुवेर 400 मिटार स्कुवेर होमब्ला दब्लायथिखौ जों बोरै दिहुनोमोन गोलावजों गुवारजों होमब्ला x जों y जों माल्टिप्लाइ खालामबानो जों दब्लायथि मोनगोन बे गुवार बे गोलाव होमबा बेसेबांनो बियो 400 बाथ्राखौ बुजिबाय ठीक আছে सनाय बे 2 आ बैथिं थाङोबा दानजाखागोन बियो बे 40 जाहैखागोन होमबा जों x प्लास y इक्वल टु मा मोनहैगोन 40 स' जों बेवहाय हयथ' y निबो भेल्यु दिहुननो हागोन बा x नि भेल्यु दिहुननो हागोन नोंनि गोसो आं बेवहाय y नि भेल्यु दिहुनना लानोसै होमबा जोङो 40 माइनास मा लिरनो हागोन x बेखौ 1 होननानै लानोसै आङो दानिया बेखौ 2 होनानै लालाय नोङो होमबाना खामानि जागोन साबसिन होमबा 2 आव मा दङ 2 आव दङ जोंहा xy इक्वल टु 400 अच्छा y नि जायगायाव नैबेखौ फज'दो 40 माइनास x जों 400 मोनबाय जों माखौ बाहायखो 1 खौ बाहायबाय जोङो होमबा जों बेजों बेसेबां मोनगोन बेजों बियो 40x जागोन x जों माइनास x स्क्वायर इक्वल टु 400 होमबा जों बेखौ बोरै लिरसै माइनास x स्क्वायरखौ सिगां लिरबाय बियो प्लास बेखौ इथिं लाबोबा माइनास 400 बिथिं रावबो गैला आलासि जानो फैजोबबाय 0 होमबा जोंहा e आ सोर जागोन e आ सोर जागोन माइनास 1 b आ x जों थाफानाय सोर 40 c आ सोर जागोन माइनास 400 आरो बाव a b c खौ आं मानो बानायदों जोंहा बाव मा सोंदों आयतारि पार्क महर होनो हाथावोना होनना सोंदों हागोन ना हाया होनना सोंदों हागोन ना हाया होननानै जेब्ला सोङो नै पसिबल होननानै सोंदों नै इज इट पसिबल होनना सोंदों हागोन ना हाया होननानै जेब्ला सोङो अब्ला जों मानि भेल्यु दिहुननांगौ जायो b स्क्वायर माइनास 4ac नि भेल्यु जुदि b स्क्वायर माइनास 4ac नि भेल्युआ 0 नि देरसिन जायो अब्ला हायो जुदि हाया अब्ला लेस देन 0 जायो आरो हायोब्ला मा दिहुननांगौनो जोङो x आरो y खौ दिहुननांगौ माने गोलाव आरो गुवारखौ दिहुननांगौ होमबा जों नायनि हायो ना हाया होमबा जों मा दिहुनसै दायो b स्क्वायर माइनास 4ac दिहुनसै होमबा b स्क्वायर माइनास 4ac मा जागोन b खौ जों बेसे मोनदोंमोन b खौ मोनदोंमोन जोङो 40 e आ जों मा मोनदोंमोन माइनास 1 आरो c आ मोनदोंमोन माइनास 400 c आ मोनदोंमोन माइनास 400 होमबा जों नायदो बेजों जागोन बे जागोन 1600 माइनास माइनास प्लास आरो माइनास जाफिनबाय बियो बे जागोन 1600 होमबा 0 जाबाय होमबा जों मा मोनखो b स्क्वायर माइनास 4ac इक्वल टु 0 मोनहैबाय नै होमबा b स्क्वायर माइनास 4ac इक्वल टु 0 माने मा जोंहा रोदाया नंगुबै आरो समान जायो होमबा हाथावना हाथावा बहाय हाथावो जोंहा माला हाथावा दिहुनो जेब्ला b स्क्वायर माइनास 4ac नि भेल्युआ 0 नि खम जायो होमब्लासो जों पसिबल जाया होमबा बहाय पसिबल जागोन बाथ्राखौ बुजिबाय जोंहा x आरो y नि भेल्युआ थारमाने बहाय समान जानायनि सम्भाबना दङ बाथ्राखौ बुजिबाय होमबा नाय जों बेखौ बोरै दिहुनगोन दिहुननो होदों जुदि हाथावोब्ला देयरफर होनाय थासारिया बा गिभेन कन्डिशना जाथावो गिभेन कन्डिशन इज पसिबल होनना लिरदो बा होनाय थासारिया जाथावो बास होमबा जों x नि भेल्युखौ दिहुनसै होमबा जों x नि भेल्युखौ बोरै दिहुनगोन फर्मुलायानो
आं होनाय फर्मुलाया माइनास बी प्लास माइनास बी स्क्वायर माइनास 4ac डिवाइडेड बाय 2a मोन। आच्छा माइनासा माइनास बीनि भेलुआ बेसेबांमोन जोंहा 40 बीनि भेलुखौथ' मोनखाबाय नै 0 2a माने a आ बेसेबांमोन जोंहा -1 होमबा -40 प्लास -0 बे -2 जाबाय। देयरफोर जों मा लिरनो हायो x इक्वल टू -40 प्लास 0 खनसे और नङाब्ला x इक्वल टू -40 -0 -2 खनसे। होमबा बेसेबां जागोन बेयो -40/2 बेबो बेसेबां जागोन -40/-2 आनो जागोन। सरि बे -2 माइनास दानदो होमबा बे दानबा 20 माइनास गन बेखौ दानबा 20 होमबा नुबायना देयरफोर गोलावा बेसेबां जागोन गोलावखौ जों y हमदोंमोन y खौ बेसेबां मोनखो 20 मोनबाय आरो गुवारखौ जों बेसे हमदोंमोन गुवारखौ 1 मिनिट र' गोलावा बेसेबां जानाय नङा x जोंहा x नि भेलुआ 20 ओंखारहैबाय होमबा गुवारखौ जों x हमदोंमोनथ' गुवारखौ जों बेसे मोनखो 20 मिटार मोनबाय। बाथ्राखौ बुजिबाय गुवारखौ जोङो x हमदोंमोन नायनो आं मा हमदोंमोन नै पार्टनि गुवारा x हमदोंमोन होमबा बे x खौनो मोनहैबायना जों 20 आरो x नि भेलु मोननै ओंखारहैदों मानो ओंखारहैदों x नि मोननै भेलुआ समान मानो ओंखारदों मानो होनबा b स्क्वायर माइनास 4ac = 0 जादों। बाथ्राखौ बुजिदों होमबा गोलावा बेसेबां जागोन गोलावा लेंथआ गोलावखौ जों माजों दिहुनगोन नै जोंहा फर्मुलाया जोंहा मामोन x + y = मामोन 40 गोलावजों गुवारजों दाजाबब्ला बेसेबां मोनदों इनि 40 बा y = नै 40 - x मोन बेवहाय जों x नि भेलु होबानो जोङो माखौ मोनबाय गोलावखौ मोनबाय आरो गोलावाबो एखे जागोन गोलावाबो माने एखे जागोन जों बुजिबायना होमबा जोंहा y = बेसेबांमोन 40 - x मोन होमबा x नि जायगायाव 20 होयोब्ला 20 गोलावा मानो गुवारा मानो समान जाखो बुजिदोंना बुजियाखै नोंसोरलाय मानो समान जाखो जोंहा नुदों b स्क्वायर माइनास 4ac = 0 मोनहैदों समानथायनिफ्राय ओंखायनो गोलावबो गुवारबो समान जादों। बाथ्राखौ बुजिबाय जों बेबायदि बानाय जोंहा एक्सारसाइज 4.3 आ जोब्बाय आसा खालामो भिडिअखौ नायनानै नोंसोर जथेस्थ बुजिबाय एक्सारसाइज 4.4 आ जोब्बाय जोंहा आसा खालामो भिडिअखौ नायनानै जथेस्थ बुजिबाय फैगौ समाव आं आरो बेबायदि भिडिअ लाबोबाय थागोन ओंखायनो नोंसोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै ला बेबायदि भिडिअ आं लाबोबाय थागोन जिहेतु आरो साबस्क्राइब खालामाबा बेबायदि भिडिअखौ नोंसोर मिस खालामनो हागौ ओंखायनो आं खावलायबाय बयखौबो गोजोननाय थाबाय थेंक इउ।